jadi batua dan dewa siwa siriba hai kira komba si bunga gudumba mencincin berai rawa berpomba ai tidak ai kowe begar bedang apa kedang apa kowe begar bedang theo bezeng lai nang apa berai batu ko si bina bawah ke đời ma đời xa thời gian để các càng đừng buộc mau bé muốn được bà từ từ ma sương càng đừng đau khai á phú đá khơi đau qua sơ ma khơi dừng lại đã bờ nâng cơ bao à khơi mới đi ra đã bờ warai tu diau mansi sidia đã bờ warai batu ni serau dah ya pa berai batu dah Dini dulalai baku kutuko जोङो बाख्नायनो गोनां जानांगोन बिथांमोननि बे हौवा गाहाय समाजा बेसेबांबा नाजानानै दिनै बाथौ धोरोमखौ गामि हालाम समाज टाउन सहर हाजो हाला जेरावबो गोसारनानै होनो हानाय जाबाय दा बे बेलायाव जों बिमा माहारियाबो गावनि आंगो थाखानाय सैथो बयनिफ्रायबो गोजानसिन आरो देरसिन जोंनि बर' हारिनि धोरोम बे बाथौ धोरोमखौ जोंहाबो मावनायनि दायित्व दं बिबान रुजुनो गोनां इयुननि थाखाय इयुन जोलैफोरनि थाखाय इयुन समाजखौ मोजाङै दानानै गालांनायनि थाखाय जों बिमा माहारिया धोरोमनि बेलायाव मावनो गोनां जों बिबान लादों दिनै बेखायनो नोंथांमोना उदालगुरि जिल्लानि 16थि खेब बिमा माहारि सावरायमेलखौ लायै लायै एबा 16थि मेल मोनफैबाय बिनि गेजेरजों नोंथांमोना हयथ' एसेबाबो इमप्रुभ जादों फिथाइखौ एसेबाबो मोननो हादों आबुं मोननो हायाबाबो नङा होमबा बाथौ धोरोमा मालायनि धोरोम नङा बे जोंनि बर' हारिनि बर' जाथिनि थाखानाय सैथो धोरोम आंगो आबुं गासिबो जोंनि हारिनि मा नांगौ मा थानो नांगौ जाथि मोनसेयाव बेयो बाथौ धोरोमाव आबुङै दं बेखौनो जोङो अनसायनानै खनसायनानै बबे जायगायाव बबाव दोननांगौ माबायदि समाव जोङो इसोरखौ गाबज्रिनांगौ माबायदि समाव जों आरज गाबनांगौ माबायदि समाव जोङो जिल्लानि हालामनि फोरबोफ्राव जयै थांनानै लोंहो थांनानै जोंनि हारिमुनि गाननाय जोमनायखौ महरखौ लाखिनानै जों बाहागो लाहैनांगोन बिनि गेजेरजों जोङो गावजों गाव बानजायलायनाय बुजायनाय आजायनाय जोंनि गेजेराव थाबाय थानांगोन आन्डारस्टेन्डिं जालायनांगोन बिनि थाखायनो दिनै बे सावरायनायखौ लादों आं बेयाव आलासि महरै नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनो थियारि जादों जों नंगौ सिगांनिफ्राय जोङो दासिम 1992 मायथाइनिफ्राय जोङो दिनै 2020 मायथाइ मोनफैबाय बेहाय जोङो माइनावफ्रा एसेब्लाबो सानना हामना जादों दिनै गामि हालाम ओनसोलफ्राव बर' न'खर न'खर बाथौ बिद्या एसेब्लाबो जोंखांनो हाबाय माइनावफोरनि नाजानायाव कारन धोरोमखौ आइजोफ्रासो हमथानो हागोन आइजोआसो सिबिगोन न'खराव प्रत्येक बर' न'खरनि न'खरारि सिथ्लायाव दिनै सिजौ बाथौ बिथाया जोंनि बिमाफोरनि बिमा माहारिनि नाजानायाव बिमा माहारिनि सिखोनै लाखिनायाव बिमा माहारिनि सिबिनायाव बिमा माहारिनि फोथायनायाव बिमा माहारिनि फोरोंनायावनो जुगे जुगे जोंनि बर'नि गेजेराव बिथाया थालांगोन आरो बेखौनो जोङो थांना थासान्दियाव जा हायो मावलांनो नाजानांगौ रावबो खनसेनो मावनो रोंजोबा मावनोबो हाजोबा बेखायनो जोंनो खौसेथि नांगौ
खौसेनि बोलो मैदेरनि बोलो दिनै बिनिखायनो जोंनो जिल्ला गौथुम दुलाराय जोंनि आसाम हादोराव गुबुन गुबुन हादोरावबो गोसारहैबाय जोङो दाब दाब जायगायाव रायजो जानानै थानाय जोंनि बर' हारिनि सिबियारि आइजो बिमा माहारिखौ जों ज' खालामदों मानो होनबा गोदोसोनानै थानाय बबेबा ओनसोल गामियाव जोंनि बर' बिमाया बाथौ धोरोमनि बागै बाथौनि बेसिक नलेजनि बागै मिथिरोङै सानरोङै नुरोङै बेबायदि आइजोखौ जोङो सांग्रां लाबोनाय बाथौ गियान होनाय बाथौखौ सिबिनायाव जों माबायदि गोख्रों जानांगौ परिस्कार जानांगौ उन्दै गथ' गथायफोरखौ जों माबोरै बिमा माहारिया लोगोआव लाफानानै फोरोंलांनानै उननि थाखाय जों बिथांमोनखौ गियान होलांना गालांनो हागोन बे सिन्थाधाराखौ लानानै जों दिनै दावबायदों नोंथांमोनाबो बेखौनो लानानै दिनै सावरायमेल लादों बे जोंनि गेजेराव थाबाय थानांगोन जेब्लासिम जों आबुं साक्सेस जाया जों दा जौगासारदों जौगासारदोंबाबो जोंनि 100% जों जौगानो हायाखै जोङो दाबो आइजोफोरखौ मोजाङै बुजायजोबनो हायाखै मिथिहोनो हायाखै बिनिखायनो जों खावलायो जोंनि गेजेराव बिमा माहारि आइजोमोना गोरों गोरा आइजो साख्रिआवला आइजो जायफ्रा लेखा फरा रोंनानै साख्रि बाख्रि मोनासै बिथांमोनाबो न'खरावनो ओंखाम संनानै जि दानानै गथ' गथाय फोरोंनानै दं बिथांमोन बायदि गोरों गोरा आइजोआबो जाहाथे बाथौआव अरायबो सार्भिस होयो सम होनो हायो आरो बिजाब फरायनो नाजायो बिजाबाव खन्थाइ रायथाइ सल'मा बाथौखौ लानानै लिरो रिसार्च खालामो बिनि सायाव मिथिनो जेसे हागौ एसे लिरनाय जेसे हागौ एसे फरायनाय जेसे हागौ एसे जथुम्माफ्राव थांनानै जों गावजों गाव फोरमायलायनाय बुजायलायनाय सहाय खालामलायनाय बेफोरखौ जों हाबाफारिखौ लाबाय थानांगौ आरो लाबोबाय थानायबो जादों बेखायनो दा दिनै बे बिमा माहारिनि सावरायमा बेखौबो सानखांनो हानाय जादों जोंनि गेजेराव दा जोंनि धोरोमा मोनसे समाव बेले बेजे गुलाय गुजायमोन दा नंलिया दा बयनिबो न'खरनि बाथौसालिफ्रा बेरानिबो गैबावला जायफ्रा हादों बिथांमोना हयथ' फाखानि इटानि सिमेन्टनि बानायबाय आरो जायफ्रा हायाखै होनब्लाबो औवानिनो एसे समायना बानायबाय जायफ्रा हाथाराखै होनबाबो बेराखौनो दुमनानै लिरस्रांनानै खुलुमबाय थानाय हुदाफ्रा एसे 100आव 60%आ जाबाय आरो 20%आ एसे दावखोनो दं आरो 20%आ बिथांमोनखौ जों लाबोथारनांगौ बिथांमोनहा दासिमबो जौस्राङाव फैनो हायाखै 20% आइजोआ बाथौनि सायाव बेखायनो जोङो सावरायमेलखौ लाबाय थानो गोनां जायो खस्थ' खालामनांसिगोन जों खस्थ' खालामबासो मस्थ' मोनो बेखायनो जोङो गामि गामि थांनानै सावरायमा आइजोफोरखौ लोगो हमलायनानै जोंनि बाथौ धोरोमखौ बेसेबां आरो साबना हामना खालामसिननो हाबावो बे सिन्थाधाराखौ लानानै जों खामानि मावनांगौ दा जोङो नोंगौ जों खामानि मावनो हायाखै बेखौ आं सिमान जायो नोंथांमोननि जिल्लायाव फैनानै कर'ना महामारिनि थाखाय लकडाउनाव ओंखारनो हायाखै थेवब्लाबो बे कर'ना महामारिनि गेजेरावबाबो दिनै नोंथांमोननि बे रौता ओनसोलाव आं जे नुजाफैनो हादों नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोनाबो जे बे मेलखौ खुंनो हादों बेबो बोराइ बाथौनिनो अननाय जोंखौ अनबाय थागोन खिन्थु जों बिनि फारसे फोथायनाय सिबिनायखौ जों लाखिबाय थानांगोन आरो गुबुननोबो जोङो बाथौनि बाथ्राखौ बुंनानै गोसोआव फज'नो हानांगोन बेनो जाबाय जोंनि बिमा माहारिनि बिबान बिमायानो जेथ' बिमानि देरसिन आरो रावबो गैला बिमा होनबा बेसे गोदै गिदिर माननि राव आयै होननाय सोदोबा आयैनिफ्राय जोबथा बिनिफ्राय जेबो सोदोब गैलिया बेखायनो होनदों हारसा रावाव नदी समान बबकुन मार हबकुन बिमानि समान जागोन सोर दैसानि समान बोहैगोन सोर नंगौ बिमाया जेब्लाबो बिमा फिसालाया देरनानै लावनानै हाबा हुखा होनानै बोरायनानै थैनोसै समावबाबो जुदि बिमाया थांनानै थायो बेखौ बाबु राजा आयै फिसा होनगोन फिसाया बिमानि जेब्लायबो फिसा
नङा होमबा दा बेखायनो जोङो बिमानावबो जोबदों गासिबो बिमायानो हा बायदि सहायनांगोन हा बायदि अनसायनांगोन बयखौबो समान नोजोरै नायनांगोन मोजांनिबो बिमा लेंग्रा खाना फुजा बेंगा खुरा बेन्थानिबो बिमा बिमाया बिमाखा गतिके बेखायनो बिमा माहारिया मावनो हायै जेबो खामानि गैया नाथाय बिमानावबो गुन थानांगोन असे बिमा जायोबा नाथाय असे बिमानि आखलनिफ्राय दोरोदनानै थाङोब्ला बेहायबो जोङो गुबै बिमानि नाम मोना मर्यादा थानाय नङा बेखायनो जोङो बिमा माहारिया जेब्लायबो गावनि मानदान्दाखौ लाखिनांगौ बिमाया बिमा महरै थानांगौ बयखौबो समान नोजोरै नायनाय बयखौबो समान नोजोरै अननाय सिबिनाय समाव न'खराव बयखौबो फिसा फिसौ लाफानानै आरज गाबनाय सिजौआरि गियान आध्यात्मिक दिगाव गियानखौ जों मोननो हायो जेसेबांखि सोलोंथाइ रोङा मानो होआ मानो गथ'खौ बायदि मिडियाम बायदि बिथिङावनो सोलोंथाइ होआ मानो किन्तु आध्यात्मिक दिगाव हयथ' बे गियान मोनाबो जानो हागौ बेखायनो जोङो जेसेबां लेखा फरा फोरोङा मानो जेसेबां अना मानो जेसेबां गान होआ मानो जोङो धोरोम गियानखौ फिसाखौ होफालांनो हानांगौ न'खरावनो बिमाफ्रा Home is the best school, mother is the best teacher. बिमायानो न'खरनि गिबि फोरोंगिरि न'खरानो गिबि स्कुल बेखायनो बेहाय फोरोंगिरिया बिमा मोजांबानो न'खरा मोजां गथ' गथाया मोजां बाथ्रायाव दं बिमा गाज्रिबानो न'खरा गाज्रि गथ' गथायाबो बिमा बिफानि आखलखौनो सोलोंलाङो गिबियावनो जोङो धोरोम गियानखौनो उन्दै समनिफ्रायनो होग्रोनांगौ जेरै जोंनिया बाथौ धोरोमा जोनोमनिफ्राय फैफानाय थैजासिम जोंनि बाथौ आसारजोंनो जों थैलांनांगौ जोंनि जोनोमाबो बाथौ लाइमोन बैसोनि कालसाराबो बाथौ जुलियाबो बाथौ बोराय बेन्थ बाथौ थैनायाबो जोंनिया बाथौजोंनो जोबनांगौ बेखायनो जोङो उन्दै समनिफ्रायनो सोलोंथाइखौ जों होखानांगौ बारग'खाया एजे मेन जानो थाखाय मानसि सासे सोरां लामाथिं थाबायलांनो थाखाय सोलोंथाइया सुबुंखौ गोथों लामाथिं दैदेनलाङो थार लामाथिं थार बाथ्रा बुंनो होयो जुक्तिजों थांनो होयो जुक्तिनि बाथ्रा बुङो जुक्तिखौ लानानै सावरायनो नाजायो बेखायनो सासे सुबुङा शिक्षित जाग्रोनांगौ शिक्षित जाब्लाबो जों गावनि धोरोम गावनि गुदि धोरोमनि फारसे गियानखौबो लाफालांनांगौ नङाबा हयथ' बियो इन्जिनियार डक्टर मन्त्रि एमएलएआनो जाहैया मानो हयथ' बे बिमा बिफा आबै आबौ आदै आबौखौ सिनायाबो जानो हागौ हयथ' बे मानबो होनो रोङा जानो हागौ बेखायनो जोङो जेरावखि थाया जोंनि फिसाफ्रा जाहाथे जोंनि स्टेजआ दा थांलांबाय दा जों फैगौ स्टेज दानि जिथु स्टेजआव जों बेखौ फोरोंनो नाजानांगौ जोंखौ गोदो बिमा बिफाया बिदि गियान फोरोङासै जाम्बा जाम्बि स्कुलाव जेने तेने नाम लागायना हैबाय जों आरो फरायनांगौ फरायबाय गावनि नाजानायजोंसो गावनि सेस्ताजोंसो जोंखौ भुल फरायबाबो बिमा बिफाया सुद्रायनानै होनो हाया स्कुलाव मा फरायहैदों हादोंना हायाखै बेसे नम्बर मोनदों मोनाखै फेल जादों फेल जाबायनो जोंहा बाबुआ फेल जाबाय मोनसे थानोसै मानो फेल जादों मास्टारफोरजों फोरोंगिरिफोरजों खबर लानोबो थाङा सावरायहैनोबो थाङा गथ'निबो जोथोन लाया जों गावनो दुगैनानै गावनि लेखा गावनो स्कुलाव खारै खारै बस्थायाव जिराय फरायबोनाय आथिखालाव जोंनि बिमाफ्रा फिसाफोरखौ माबायदि जोथोन लायो माने आकाश पाताल होमबा बिदियाव जों फिसाफोरखौ मानसि खालामलांनो हायाबा सारि बेरार माजर मोजां खालामलांनो हायाबा जों सासे बिमा जानानै सानैबा सासेल' खाङो गथ'खौबो सानै गथ'खौबो जुदि जों मोजां साक्सेसफुल खालामनानै होनो हायाबा जोंनाव फाथ थागोन बेनिखायनो बिमा माहारिनि दायित्वआ जोबोद गिदिर गधुर पालन करिबलगिया আছে अकल जों ओंखाम ओंख्रि संनो रोंबाल' जाया गोथाव ओंखाम ओंख्रि संनानै न'खराव जाहोनो हाब्लाल' जाया बेखौबो जाहोनांगौ जोङो न'खराव मोजां खायद बानायनांगौ आथिखालाव गोदोनिया थांबाय जोंनि दिना थांबाय दा न'खराव मोजां खायद बानायनांगौ गथ'फोरखौ मोजां पोसाक गानहोनांगौ गाव बिमायाबो मोजां पोसाक गाननांगौ हौवाखौबो मोजाङै पोसाक गानहोनांगौ
आरो सानफ्रोमबो सिखारबानो बाथौनि फारसे मोखां जानानै बेखौ सनमान होग्रोनांगौ खुलुमग्रोनांगौ दहाय आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि दहाय दहाय नोंनि अननायाव खोमसिनिफ्राय सोरां महर नुफिनबाय आफा नोङो दिनैनि बे साननि जिउनि लामायाव हाबाफारिखौ मोजाङै दैदेनलांदो आफा बोराइ बाथौ दहाय दहाय होननानै जों सिखारबानो बाथौनि फारसे मोखां जानानै बे प्रेयारखौ लायो नोंथांमोनाबो लायो खोमा बयबो दा बेखौ जों बुंनांगौ गियान प्रेयार इज द फार्स्ट डिउटि इन लाइफ जिउआव लाइफआव प्रेयारानो फार्स्ट डिउटि सिखारनानै दरजा खेवनानै होमबाना नोंहा सानसेनि थाखाय निराला सानसेया थांसिगोन गथ' गथाय बहा टाउन सहर साख्रि मावदों फिसा साख्रियाव थांदों फालांगियाव थांदों बेफार खालाम थांदों अबेबा गारि सालायदों अबेबा बायदि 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 बिथिङाव न'खरनि थाखाय दाफुंनानै लायोबा सानसेनि थाखाय सान्थि बेनो जाबाय बाथौनि गियान आरो सान हाबनाय लोगो लोगो हरनि थाखाय खोमसिखौ मोजाङै मोजां बारहोदो आफा बोराइ बाथौ होननानै बाथौआव दुगैदोलो बे हायोबा आलारि फोजों सानफ्रोमबो हायाबा दुगैदोलो धुप धुना फुरायदो धुप सावदो गुगुरो खुलुमदोलाय खानाय हसारनानै बाथौनि खाथियाव बाथौ बिथियाव थांथारनांगौ गोजाननिफ्रायबो नङा होमबा मानो इसोरा जोंखौ अना बिमाफोरखौ अनथारगोन निश्चय गियानखौ सानफा एफा जोंनो गियान हरगोन जोंनाव सानखांनाया एफा एफा खर'आव खिलिगोन होनबानो जों साहस जागोन मोजां सिन्थाधारा फैगोन रागा गैया जागोन समाजाव बयनिबो गेजेराव हाबनो हागोन समाज प्रिय समाजखौ मोजां मोननो हागोन जोङो समाजाव सिनायजागोन बेबायदिनो सासे बिमाया जाफुंसार जानो हालाङो आरो दा बेखौनो जों मावनांगौ जोंनि गोदो बेफोरबायदि सावरायनाय गैयैयाव बेफोरबायदि बाथौ धोरोमखौ साबना हामना सिबिनो रोङैयाव जोंनि बाथौ धोरोम सिबियारिया बेसेबांबा रोजा रोजा संघराव थांबाय ख्रिस्टानाव थांबाय ब्रह्म धर्मआव थांजोब्बाय दा नैबे 1992निफ्राय जा हमथाबाय दुलाराय बाथौ गौथुमा जोबोद मोजां मावबाय होननानै आंनि गोरबोआ सानो बे दिननिफ्रायनो जोंनि कनभारसेसन गुस्लायलांनाय अबा धोरोमाव थांनाय प्रलोभन खोन्थानायखौ खोनासङै बिदि जाबोनानै जों दिनै एसे खोमखायाव जादों आरोबाव दिनैनि थारिखनिफ्राय उननि समसिम फैगौ समसिम जों आरो खोमथा जासिनबावनांगौ दा जोंखौ रावबो बुरखायनो हाला रावबो जोंखौ प्रलोभन होनो हाला जोंनि ओनसोलाव आं मोनसे बाथ्रा होनोसै लाइमोन जेरै जोंनि फिसाफोरबायदि लाइमोनाव ओंखारो ख्रिस्टान जिबननि बिराद सेहेरा मोजां गथ'आ फरायनायमोनबो गुवाहाटि इउनिभारसिटियाव फरायनाय थांबाय आंखौ मोजां मोनो आरो आङो खुलुमो गावनि फिसानि समानबाबो होमबाबो बेबो खुलुमो आरो खारन बे बर' बेहा एसे बर' होनना सेन्टिमेन्ट थायो आरो ओमफ्राय माखासेया खुलुमनाय गैया बर' हारिनि हेन्डसेकल' होयो ओमफ्राय बे गथ'आ आंनाव थांबाय थायो ओमफ्राय होनबाय मादै नोङो जोंनि लेखाखौ गांसे लाखिदो दे लाखिगोन होलांबाबो लांदों फरायनायाव मा बादा दं आं फरायनो गोरों आं सोब लेखाखौनो फरायजोबनो हायो फरायनायनि अधिकारा बयनावबो दं नोंसिनि बाइबेलाव मा लिरदों कुरानाव मा लिरदों गितायाव मा लिरदों जोंनि बाथौआव मा दङ जों बेखौ फरायजोबनो हायो खिन्थु बिजाब लाबानो जे धर्मआव थांनांगौ बिसिनि धर्मखौ मोजां मोननांगौ बिसिनि आसारखौ फालिनांगौ बे नङा दाना बिजाबखौ होलांबाय लाखिबाय आं ओमफ्राय दाना सानसेखालि फैबाय आं ओइदिनखालि गोसोखांफ्लाङासै साहा लोंहोनानै जे जोंनि बाथौ बिजाबखौबो बेनो हरनांगौ गोसोआव फैयासै सानसेखालि फैबावबाय बियो फैबा मादै आंनि लेखाखौ गांसे लाखिबावदों बेसेबां बेसेनालाय होनबाय बेसेन नाङा मादै एबार होनबाय सिगां माने फैसा 100 होदों आरो आं 100 हरदों हाब मानो फैसा लाया नों बाबु बेसेबां लिरदों नायबाय 60 दं आरो लेखाया फिसा बेबायदि ओमफ्राय मादैयासो जोंनि बिजाब लाखिबाय थायो बेखायनो आं नोंनो एबार लेखानि बेसेनखौ लाला दे होमबालाय थेंक इउ नोंलाय दे गालांदो होमबालाय होननानै गयसो जाना थांबाय ओमफ्राय आं गोसोखांबाय आरो न'आव हाबना बेथ' आंनो गांनै बिजाब होबाय आंबो जोंनि बाथौ बिजाबनि गांसे फिसाखौनो हरथारनोसैहाय बर' मानसि धर्म ला दाला जोंनावबोथ' जोंनि आसार जोंनि बेबहार जोंनि खान्थि जोंनि गासिबो थाथौ सान्थौफोरखौ फरायनानै एसे नायथों होनना बाबु दा रटेसन जानांगौ नोंथ' गांनै लेखा होफैबाय आं लाखिबाय आं रिसिभ खालामबाय नोंबो बाथौनि लेखाखौ लांनांगौ दे होनबाय मादै लांथ'ला दां आंबाय गथ' मानो लाङा नोंलाय लेखाखौलाय
बे लेखायाव मा दं लांथ'ला जा मादै ओरैनो लांनांगौ नोंसोर लेखा गोरों मानसिया समाजाव ओंखारनाय मानसिया नोंसोरनि खृष्टाननिखौ बिजाबखौल' फरायबा जायाना गासैबो फरायजोबनांगौ नों कुरानबो नायबावनांगौ नोङो गीता भागवत फरायजोबनांगौ नोङो खोथाखौ दाननो हायिनि लांबाय आरो बिसोरा लांनो गोसो गैथारामोन बे दिननिफ्राय जोंनाव फैला दा मा जा बुजिहैखो मिथिला माने आंखौबो सानबाय आरो बेबो माथो एसे सिगांदां माथो सानबाय खोमा ओमफ्राय दाबो मालाबा लोगो मोनो आरो रायदावो बिसोरा आंबो बुजिनानै थाबाय गाहाबो बुजिनानै थाबाय आरो दा जोङो बेबायदिनो लाजिनाङा जोंनि धोरोमखौ लाजिनोबो नाङा बानोबो नाङा गिनोबो नाङा लालाखि दाला खोनासं दा खोनासं जों सैथो बाथ्राखौ फोसावबाय थानांगौ नङा होमबा खोनासंहोबाय थानांगौ बुंथिनांगौ फोरमायनांगौ बे जोंनि खामानि खिन्थु सैथो बाथ्रा नंगौखौथ' लाखायो जोंथ' नंखाय बाथ्राखौनो होना दिनै नोंथांमोननि बे गेजेराव ब्रह्म समाज ख्रिस्टान समाजबो थानो हागौ गुबुन गुबुन धोरोम आं फैनायखौ बाजाया फैदों जिहेथु जों बर' हारि मोनसे समाव जोंनि बाथौ धोरोम बिथाथिर गैयैयाव बे गुलाय गुजाय थादों समनि बाबेननायाव फाखनाव जों बेखौ रावखौबो दायनिगिरि होनो थाङा खिन्थुबा जेसेखि बर' हारिया ब्रह्म ख्रिस्टान अनुकुल बायदिसिना सत्संग माबा धर्म लालायलांबाय जोबनो गैया बिथांमोना मानियालासिनो थानो हायाखै गनायालासिनो थानो हायाखै जे बाथौआ बर'नि धोरोम बाथौआनो जोंनि थैनाय थांनाय जुगे जुगे बाथौखौ लानानै जोंनि सिनायथि जोंनि हारिमु राव फाव थुनलाइ गाननाय जोमनाय दानाय मावनाय दांनाय लुनाय गायनाय फुनाय मोसानाय मुसुरनाय गासिबो जोंनि बाथौ बिथानि फैजोबनाय इसिबां मोजां समायना इसिबां आब्रुथि इसिबां गोथौ गुवार सैथो मेहेर गोनां बे बाथौ धोरोमा बेसेबां समायना सानोबा सानबाबो सानथ्र' हाया ओरैबायदि माने जोंनि बर'नि धोरोमा बेखौनो जों बयबो गोसोआव लानानै जोंनाव गौरब गैया बाहादुरि भाब लानो नाङा गावखौ लानानै मालाबाबो देरगानाङा जोंनाव जोंनि आदर्श बर' बिमा बाथौ सिबियारि बर' बिमा माहारिनि आदर्शआसो गुबै जोंनि खामानि उपदे हते आर्हि भाल होनदों हारसा रावाव जोङो गावखौनो मोजां रोंगौ होनबा मा जानो बे रोंनायनि हयथ' बिबुंथिखौ खोनाथारनांगोन नङा होमबा बियो मा मोजां बाथ्रा बुंलाङो आंनि जि दानो रोंगौ बिराद ओरै दाथारो होनबा बिनि जि दानायखौथ' जों खनसेबाबो नुथारनांगोन आगर एरनायखौ होनबासो जों फोथायगोन बे जि दानो गोरों नंमारो बे मादैया आब'आ जि दामारोमोन सिख्लायाव दाबो इसानसालि दं बेनाव इन्दि सि इन्दि लुयोमोन बेफोरबायदि आरो प्रेक्टिकेल नङा होमबा आं दा फैनानै नोंथांमोनखौ बाथौखौ अराय खुलुमनांगौ सिखारबानो खुलुमनांगौ मंगलबार गोथार मंगलबार बारायाव सप्तासेयाव जोङो दाय दोफोन गेना गोरोन्थिनि थाखाय मंगलबार दिनाव रायख'नानै मोजां बोर माने इयुननि जिउनि थाखाय सोरां लामाथिं गथ' गथाय फिसा फिसौ थाबायलांनो हानायनि बोर बिनाय प्रत्येक मंगलबारावनो न'खरावबो रायजो सिबिसालियावबो मानो दे जों न'आवथ' बेक्तिगत दं न'आव सिबिबानो जों इसोरखौबो मोनो खिन्थु मानो सिबिसालियाव फैनो गोनां जाखो जोंनो समाज नांगौ आरो खौसेथि नांगौ बोलो नांगौ बयनिबो खौसेनि बोलो ज'यै थाबायबा जोंनि खामानिया जाफुंगोन आरो बे ज'आवसो नंगौ नङा बाथ्राया जोंना थिरांथा जागोन थांखिफ्रा बेखायनो जों सिबिसालियाव हाबनानै आर'ज गाबनायजों लोगोसे बोसोन लाखिनायनि उनाव बानजायनाय गेदेमा गोरों गोराफोरनि बोसोनखौ जों प्रत्येक मंगलबाराव लानो नांगौ आरो प्रत्येक मंगलबाराव जोङो न'नि खामानिखौ दोनथ'नानै थांथारनांगौ जाय खाथिदों जाय सार्भिस होबाय थादों बाथौनि सायाव बेखौ बै गोजौनि बोराइ बाथौआनो नुहुरगासिनो जों नुबाबो जों रावनिबो दाय दोफोन पापफोरखौ बिसार लानो हाया जोंनाव गोहो गैया बेखौ लागोन मालाय स्वयं बोराइ बाथौ जेरावबो दं बोराइ बाथौआ दं होनना साननाय जादों जों अख्रां सायाव जेरावबो जेनिबो जायगायाव हाजो हायेन दैमा दैसा दंफां लाइफां सिमनि जेरावबो जायगायाव आफा बोराइ बाथौनि महिमाया गोसारनानै दं जेरावबो बिकास जानानै दं जोंनि बोराइ बाथौनि महरा खिन्थु जों मेगनजों नुवा खिन्थुबा जों सोरनिबा लाइफआव साक्सेस जाब्ला
मोनदां हायो मिथिना मोनो आंहा ओरैबायदि बोराइ बाथौखौ गाबज्रिनानै बे बेमारा हामबाय बेबायदि गथ'आ मोजां जाबाय बिदि न'खराव सान्थि जाबाय होननानै जोङो मोनदांथि हायो जों मिथिस' हाया बुंस' हाया बोराइ बाथौनि महिमाखौ सानस' हाया बिथांनि मावगोमाखौ जों सुबुं माहारि दायनिगिरि बिथाङा जोखे माहारिगिरिनि माहारिगिरि बेखायनो जों सानफ्रोमबो बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लाबाय थानांगौ जानायाव लोंनायाव मावनायाव दांनायाव साननायाव हनायाव बाथ्रा बुंनायाव जोङो आगानफ्रोमबो गोरोन्थि मावफ्लांनो हागौ बिनि थाखाय ब्रेक धोरोमा मोनसे ब्रेक मोसौ मासेखौ जेरै दान्दाल होनानै दोनोबा जायगा दाबसेयाव गिदिं गिदिं जानानै दलद थायो जोंबो धोरोमाव थाबा पापफोर इनाय अनागारनिफ्राय जानगाराव थानो हायो गाज्रि गोसो साननो हाया सुबुंजों सुबुं जों मान होलायनो गोसो जायो नुबानो सार मोजां ना आदा बाजै आमाय मोजां ना बहा फैया टाउन सहर आखाइ खबजोबनो लाजिनाङा बेखायनो होनदों धोरोमाव बानो नाङा लाजिनो नाङा गिनो नाङा बे आखाइ थाइनैनि सानबोलाव गैयानो मालाबा नोंनि जिउआव सोरां लामा लाबोना होफैगोन मानसिफ्रा जिखि होनलाङा केयार खालामनाङा आंहा आंनि गोसोआ बयनिसाय देरसिन सासे दौरि जोंना गोथारिखौनो मालाबा टाउन सहर लोगो मोनबाय ओमफ्राय जेनेबा दौरिनि फसा गानासै बेबो मोनसे अफिसावबा मायावबा माबा मोनसे गोनां खामानियाव थानो होमबाबोथ' बिथाङा जोंनि समाजाव दौरिनि बिबान दं आदा अबाव फैया होनना खुलुमनायालाय माथो खहा नङाना खिन्थु दानि गथ'फ्रा बिदि खुलुमा दानि गथ'फ्रा गावनि फोरोंगिरिखौ नुबाबो एरायनानै थांगोन बाइकजों साइकेलजों बे जोंनि फिसाफोरखौनो दा जोङो थिग खालामनानै लानांगौ जोङो गोदो ना गुरनो स्कुल गबा ना गुरनो थाङो अबा थाङो होनबाथाय ना गुरनाय जेखाइ लानानै मास्टारफोरखौ लोगो मोनबा दोनथ'नानै सार नमस्कार सारफोर दाब' ओरैनोसै साइकेल सालायना साइकेल बाय ओंखारना सारफोर दाब' हारसा मिडियाम फरायनायमोन आरो जोंनि दिनाव बर' मिडियाम नङामोन जों बिदि सनमान लायोमोन ओमफ्राय मास्टारबा होनलायसै आरो मास मारबो लायैसा कालि पढ़िब নোৱাৰিলে नेवता मुखत দিব নোৱাৰিলে बिदि होनना थांसै आरो ओमफ्राय दा जि सिन्था जानोसै लाजिनोसै बे आरो ना गुरनायावसो सारखौ लोगो मोननांगौ ना बिदि आरो ओमफ्राय जोङो परिखाबाबो बिराद इन्टारेस्टमोन परिखाबाबो फुथिनांगौ फुङावनो जों खोमसियावनो सिखारनानै दुगैनानै आं खिन्थु बिदि बाथौ गाबज्रिनांगौ बा बोराइ बाथौ गाबज्रिनांगौ गियान गैथारामोन जोंनि आइ आफायाबो गैयामोन ना बै समाव बोसोराव खनसे बै गारजासालियाव थांनानै हाग्रा एवनानैसो फुजा होयोमोन नालाय बेयाव थां नोंसोर थांनो दे गथ'फ्रा थांनो मोना मोदाय अरोसो होनना सिगिना दोनोमोन ओंखायनो जों थाङामोन ओमफ्राय दाना जेबो थाथारनो हायो बैयाव जे माबा एवोना बेदरजों माइरंजों माबा माबि एवनानै एसे रानो जों ज' थांहां माहां जाबाय थाब फैनोसै एसे रानो जानानै उनथिना होना खालामथारनोसै ओमफ्राय एसे जाना खारनोसै बिदिमोन बै समावनो दानि बायदि गियान बिजाब बिदि बिबुंथि आखारै बिदि बिबाननि गेजेरै समाजनि गेजेरै मोनोबा बै समावनो जों बाथौ धोरोमा जौगागौमोन आरो बेबायदिनोमोन आरो ओमफ्राय बे दैसायाव बोसोराव खनसे गारजायाव बिहेल बानायनानै बेमार आजार बायदिसिनानि बोसोरनि मोनसे हगार हरा होमबा बे बिहेल बानायनानै थालिर दुनायखौनो दैसायाव हगार हरो ज' थांनानै दा बेहायबो बिमाफ्रा बाबु मोनसे थाङा दे दैसायावबो मोदाय हगारदों बे गोजाव लाङागौ माने दैसायाव दुगैथारना थांथारना होनसै बे गोजाव लाङागौ माने दैसायाव थांला दुगैनो आगोलथ' दैखर दानि बायदि घरे घरे इमान जौगाबाय न'आव घरे घरे दैखर मटर दैखौनो खावला वाशिं मेचिन साबुनजों आखाइ दासेब्ला बिदि नङामोन ना जों दैसायाव दुगैयोमोन सप्तासेयाव जिखौ थब्लासे लाना सानसे दैसायाव सुयो फैदिंगालिसो आसुगुर खानाय खर' मोजां साफा दुगैगोन आरो ओमफ्राय मालाबा दुगैसिगोन मालाबा दुगैला दैखरा गामियाव गंसेल' थायोमोन जानजियाव रोगा दै रोगानानै जों न'आव बिमाफोरनो बिबाजैफोरनो होयोमोन दानाथ' इमान जौगाबाय इमान एडभान्स जाबाय डिजिटेल दानि जुगा माने रावबो हिनजावफ्रा रिङाव दैखौनो खावला मटर सुइच होनाय लोगो लोगो दाखोबाय सुइच होनाय लोगो खिनायावबो मोनबाय दुगैनायाव मोनबाय संनायाव मोनबाय जियाबो वाशिं मेचिनाव होबाय गार बेला बोखांना लांबाय आं दाबो खिन्थु दै खावो आरो साइकेल सालायो आं स्कुटि दंबाबो आं सालाया साइकेलखौ मानो सालायो बुरिबाबो माने एक्सारसाइज हाराफ्रा थिग जाथों बारा लोदो दाजाथों आरो लोदो जाबा जंबाय थानांगौ खामानि मावनो हाया जायो बेखायनो आं साइकेल सालायो
साइकेल सालायनानै मावसिन मावनानै 11टासिम 12टासिम ओमफ्राय मोसौ मोसा दाउ माने आदार होस्रांना बन्द' खालामनानै दा मालिकाबो डिउटियाव थांसै गथ'फ्राबो स्कुल कलेजाव थाङोमोन बै समाव गथ' सानैयाथ' दा साख्रियाव थांजोब्बाय ओमफ्राय दा दसेनो आङो आनसलिक बिया गामिफ्राव आर'जनि हाबानि माबानि माबा न'खरनि आर'जबा साइकेल सालायना थांना सान हाबियावनो फैना मोसौ खाग्रोदों माने मालिकखौ रायजानो गिना मालिकआ मिथिया पात्ता मोना आंखौ बहा थांना फैगौ बहा माना फैखो देलायना थांना उनाव न'नि बे दख'ना सुरि गानना खामानि मावबाय थांसै ओमफ्राय जाबाय मा थांना फैखो नोंलाय होनो जा हौवाया ओमफ्राय लिडारथ' होनो आङो लिडारबाबो नोंनि लिडार नङा नोंनि गाहायावसो आं लिडार नङा नोंगौ दा जोंहा सारमोनाबो दं हौवा समाजाव जेसेबां रोंथों समान हौवा हिनजाव साख्रियाव समान मावथों थेवबाबो हौवानो मावग्रोना होथारनांगौ लागिलायनाय होनानै जा बिदि आरो हाजार गोरों जाथों नोंलाय मा रोंगौसि मा बुंना फैफिनोलाय नोरैसो बुंनो रोंबाबो जोंखौ हौवाफ्रा बिदिनो माने गाहायसो खालामना लाजिफोनानै जों आं नोंनि बुंनायाव आं लाजिया माथो लाजिथारा आं जि रोंगौ बेखौनो बुंहैगोन आं गसंहैगोन नोंसो गिख' पुरुषबाबो होननानै बुङो दा मालिकआ नोंजोंलाय सोर हानिफ्रा हा आंनावलाय फैसा गैया दै नों फैसा नाङा आङो आं साइकेल सालायनायाव मा फैसा नांगौ थावबो सोनाङा साहाबो लोङा गयबो जाया आङो बिदिनो जा हगारो दा आंनि हौवाया फैफादों बाथौ धोरोमनो बिराद गोबाव जाबाय बिथिं आंनि हौवाया मोनसे समाव प्रेसार स्ट्रक जादोंमोन 2017 सनाव जेएनआरसियावनो बिराद गोबाव सिकिदा जादों आरो आंनि हौवाया 4-5 लाख थाखा गारनो गोनां जादों बिनिफ्राय ओंखारथाराखै दिनैसो फैफादों फैनानै उदालगुरियाव बिनानाव दं बेखौ थिनहरबाय ओइ नों थानाङा नों थाबा आंना लेक्सारा जानाय नङा नों आलासि जायो मा जायो जाहै माने आं हारसिं नालाय गारियाव मालिकआ फैफादों आरो ओमफ्राय थिनहर थांबाय आरो हाया दे हाया नों मोजां होनला बे उदालगुरि रौथायाव नोंनि गुरु गोजा दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोनानो जा माइनावआ जा बिटिसि बायदि जौगाखानाय मानसियानो जा जायगायानो जा शिक्षा दिक्षायानो जा मोजां बुंनानै थांदे होनना बुंलांबाय आरो आंखौ जों माबायाव सारियालियाव गालांनानै दा सिन्था खालामनानै नोंनि खोथा होनबा आं दं ओमफ्राय हाबफैबाय आरो आं बेबायदि आरो जेनेबा गोसोखौल' गाज्रि लानो नाङा माने समान आंबो ओंखारदों फुङाव गावहाथ' ओंखार आंहा बाथौआव हाबब्रबबाय सिथ्लाबो सिबलायलायबाय फुङावनो दै फुदुंना दुगैनानै बेग लाहां माबा लाहां आरि लाहां मास्कखौसो बावबोलायबाय आंहा ओमफ्राय बेहा दुगैना खिनायल' साबोबाय बेहानो थाब जाया जि रागा जोंबाय आं सिरि बेबायदिनो नामा हौवा हारिनि मानसिफ्रा नों मा मावखो दे ओंखारनायल' ना आरनाय लाबो मबाइल लाबो माबा लाबो पेगा लाबो भटार कार्ड पान कार्ड लायगोन लाबो दाहाब्ला आंहासो बावबोजोब्बाय बेबायदि आरो माने जेसेबां लिडार जा जेसेबां गोरों हाकिम उकिल एडभकेट मेजिस्ट्रेटआनो जा हौवानि सिङाव होननाया नंमारगौ सैथोमा आंखौनो अनुभब खालामबाय थायो आरो आं सैथोमा दा ओंखायनो जोङो बेफोर गियानखौ जों हाजार हौवासो ना आंनि हौवासो हाजारबाबो ना आंनि हौवाखौ मोदाय बायदि सिबिनांगौ आं हौवाखौ मोजां मोनो आरो हौवाया आंनो बिदि सार्भिस होनायखाय बिराद मोजां मोनो आरो आङो ओमफ्राय दा बेबायदिनो जोङो न'खराव अनलायनाय फिसाफोरखौ जों बे दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ दा फिसौफोर दङ सेंग्रा देरजोबा कलेज फरायजोब्बाय बियादैफोर दं बियायनि दं आंनाथ' फिसालाफ्रा न'आव थाया नालाय ओइ आबौ थौलाय जोंनि बाथौनि मिथिङाव थांनि नोंसोरथ' बाथौनि खोथाखौनो खोनासङा बाथौ मिथिङावबो थाया थौ एसे हाब दालाय जों बुरै ज'हाय थांब्रा बेवलाय बिदि मेलाव जनो बायो दानि सेंग्राफ्रा सैथो बाथ्रा होनदा खोनासंनो हाया धैर्य गैया बेखायनो जोङो माबायदि फिसाफोरखौ दाथ' जि स्टेजआव थांबाय फैगौ जोंनि दा उन्दै गथ'खौ जों जाहाथे खोनासंनो हायो बिथाथिर थानो हायो धैर्य गैयै जाहाथे जों खालामनाङा आरो बे हाबाखौ जों दानिफ्रायनो बिमाफ्रा गथ'फोरखौ लाफानानै मावनांगौ बेखायनो जोङो धोरोमनि बिबानखौ जों रुजुनो गोनां जायो नङा होनबा दा बेखायनो जोङो गासै जिल्लायाव जोंनि बाथौ धोरोमा खिन्थु एसेबाबो जौगाबाय जोंनि बिश्वनाथावबाबो जों नोंथांमोननि बायदि जोंनि जिल्लायाव मोखां नांगा मन्दिर थानसालि लुनो हायाखै बे सैथो होमबाबो जों मानसिफोरखौ लाबोग्रोदों मानसिखौनो नांगौ ना मानसिफ्रा खोनासंब्लासो जों बुजायनो हागोन धोरोमनि
बाथ्राखौ बेखायनो जों जाहाथे आसार खान्थिफोरखौबो जों जाहाथे अरायबो न'खराव फालियो जोंनि फोरबोफ्राव गाजा गोमजा माइनाव फोरबो ओंखाम गोरलै फोरबो बैसागु फोरबो बेफ्राव जों गाजा गोमजायै हौवा हिन्जाव माइनावफ्रानो बांसिन बाहागो लानानै जों जाहाथे जोंनि धोरोमनि आसारफोरखौ दिन्थिनानै गालांनो हायो जों बेखौ मावनांगौ जोंनि जिउ थासान्दि थांना थासान्दि थास'लायनि दै होनदों मानसिनि जिउआ नंखायनो बे जिउआ थेवब्लाबो जोङो नंखायखौ मिथिगौ जों सानसे बोराइ बाथौनि अननायाव लेंहरनायाव जों बयबो थांनांगोन न'खरनि बिमा बिफा गथ' गथाय साय सम्पति नागारनानै जों सानसे समाव बोराइ बाथौनि लेंहरनायाव थांजोबनांगोन दिनैसो जोङो बिदा फंबाय बिब' बिनानाव बयजोंबो आंगो नाथाय बेबो जोंनि सानसे समाव जों नागारना थांगोन बेखायनो जोङो दानो थांना थानायावनो बिमा माहारिया जेसे हागौ एसे जोङो जोंनि समाजखौ फोथांनानै लाखिनायाव समाजाव बाथौ बिथाखौ सांग्राङै जों जाहाथे बयनिबो न'खराव गालांनो हायो बयनि बिमाफोरनि गोरबोआव बाथौ बिथाखौ सिजौखौ गायसननानै गालांनो हागोन बेखौनो जों हाबा मावनांगौ बेखायनो होनदों दिनै जोंनि बर' हारिखौ नुनानै जोंनि गहपुर समस्तियाव दिनै चाकमा कार्बि मिरि अरुणाचल खाथि जोंना इटानगर प्रदेश अरुणाचलनि आबुवा आइजोफ्राबो जोंखौ नुयै नुयै सोलोंबाय बिथांमोनाबो दा धनिफल बिथांमोनाबो गोदो जोंनि बायदि हाग्रायाव फुजा होयोमोन दा फुजा होनायखौ गारनानै धनिफल मोनसे दाबाय जोंनि बाथौ गौथुम बायदि बिबारजों खुलुमो आलारि होना जोंखौ सम सम लेंहरो जों थाङो आंहा इसिबां हिन्दीनि सरसा गैया आङो हायो बुजियो लोगोफोर रायलायो बेलेगजों रायलायनांगौबाथाय मालाबा सौथुयो आरो बिसिनि मानसिफ्रा बेबायदि खना गफा आइजोफ्रा फैयोना फैबा बिसोरा हारसाबो रोङा हिन्दीबो रोङा गावसिनिनो बाथ्रा बुङो बिराद उसुबिदा जायो आरो जोङो बरफुख्रियाव जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि सारमोनाबो थांदोंमोन बिराद गिदिर कनफारेन्स मोनसे खुंदोंमोन बेहाय हाजोआरिनिफ्राय फैदों अरुणाचलनिफ्राय मिसिं निसि चाकमाफ्रा बाहागो लाफैदों जोंनि बाथौ बिथा जोंनि सिबिनाय जोंनि आरज जोंनि मोसानायखौ नुनानै बिसोरो गोमोलांबाय बर' हारिया जे इसिबां जौगाबाय जों ट्राइबेल हारि जोंबो एखेमोन बिसोरो बोरै हायेनाव थानानै जौगाखो जों हाजोआव थानानै उन जाबाय बेबायदि बिराद दुखु प्रकाश खालामनानै बारंबार लिंबाय थायो जों आरो भाषा रोङा मिथिया थांनानै खम उसुबिदा जाहैगोन बिदि होननानै थाङामोन आरो बिनिफ्राय जोङो थांबाय 16 सनाव जों थांबाय अरुणाचलाव हाबहैबाय 2006आवनो दुलाराय बाथौ गौथुमा प्रवेश खालामहैदों अरुणाचलाव ओरै मंगलसिं हाजोआरि थांजेनदों आरो बिनि उननिफ्रायनो ओमफ्राय थेवबो आइजोफोरखौ जों जोंनि धोरोम बिथिङाव बुंनो मोनहैयाखैमोन आरो बिथांमोना दा उनाव जोंखौ लेंहरबाय लेंहरनानै जोंहाबो रायज्लायनो उसुबिदा जाबाय दा जों होनबाय आबलुग आथिहाय गावसिनिजों अलप्पा गैलाहाय मा होनबावगोन दालाय मा बुजिबावगोन दालाय जोङो दसजनसो हिनजावफोर थांदों आरो ओमफ्राय स्वात हग्ल माने फै सहात होननाय माने फैनो आरो न हग्ल गापा नोंसोर मासि मोजां होनदों आरो जोंखौ जादो लाजिबायसो बेबायदि उनाव हिन्दीनिनो हारसानिनो सासे ट्रेन्सलेट खालामग्रा थाबाय आरो ओमफ्राय बुंबाय जों सिनायथि खालामना फैबाय आरो बेबायदि नाय आइजोफ्रा जोंनि गेजेरावबोथ' हारसा रोङै दं हारसाखौनो बुजिया दिनै टाउन सहर जोंनि बर' आइजोफ्रा आपनालोगों धर्म तो कि होनबा हारसाया मिथिखायो बर'नि गुबै धोरोमा बाथौ बे आरो बर'आ जेबो धोरोम गैया बाथौआनो हारसाया मिथिखायो किन्तु ब्रह्म ख्रिस्टानखौसो आपनालोगों तो बाथौ है बर'সকলৰ धर्म भाई धर्म बाथौ है अरिजिन धर्म ख्रिस्टान बर'সকলৰ ब्रह्म बर'সকলৰ धर्म নহয় बिसोरो হয় নহয় होननानै सिमान जानो गोनां जायो बाथौ होनगोन बाथौ माने कि बाथौ बेल' आरो जोंनि बर' बिमाफ्रा बाथौ माने मा आखा बायु माटी पानी যিজনে এই পাঁচটা পঞ্চতত্ত্ব এই পাঁচটা গভীৰ তত্ত্বটো কোনেও সৃষ্টি কৰিব নোৱাৰে যিজন ঈশ্বৰে সৃষ্টি কৰে সেইজন ঈশ্বৰকে আমি বৰাই বাথৌ আপোনালোকৰ ভাষাৰ হৰি আমাৰ বড়ো ভাষাত বৰাই বাথৌ যিজন আমি নেদেখো নিৰাকাৰ নিৰ্বিকাৰ অদৃশ্যমান কিন্তু বিৰাজমান
हिजे बोराइ बाथौखौ नैबे हरिजन हय होननानै बुंनो रोंनांगौ आरो दा जोंनिया बुंनो रोङा बाथौ ओइ बाथौ बाथौ माने खि बे पाँचटा माबाखौ बुंनो रोङा बिदि आरो दा बुंनो रोंबाय जोंनिया आइजोफ्रा टाउन सहराव हारसाफोरजोंबो गुबुनफोरजोंबो होननो रोंबाय दा बिदिनो साकमा न'खरसेयाबो जोंनियाव बाथौखौनो लाबाय बै ककिलायाव बर'फोरजों सेराव थानानै हा बायनानै थाफैनानै आरो बङालि सातगर जोंहा बे सारा सेक्रेटारि जानाय समावनो बेखौ जिल्लाया रिपर्ट होखादोंमोन जा रामसियारि सारा हयनि स्वयं जिरायनानै दं जोंनि गेजेराव बेबायदिनो जोंनि धोरोमखौ मोजां मोननानै गोबां फैबाय दा साकमा हिनजावफ्रा दाथ' एयारफिल्ड बानायगासिनो दं एयारफिल्ड जोंनि अरुणाचलाव दा फिल्ड माने सेन्ट्रेल सरकारा थांनानै एवखुनानै वाल होगासिनो एर'प्लेन दाग्रा जाबावनोसै जोंनि न' सेरजोंनो फर लाइन जासिगोन दा आंनि न' सेरजों बेखायनो होनदां ओइ बाथौआरिफोर मंगलबारजों बोराइ बाथौआ अनदों टाउन सहर थांनांला गहपुर तेजपुर गुवाहाटियाव हा बायनांला नुवाखै बोराइ बाथौआ अनबाय एकदम अरुणाचल सिद्दा लामा फर लाइन जाबाय बोराइ बाथौनि अननायाव लामाया सिल सिल एर'प्लेन बेयाव गाखोनानै दिल्लीयाव थांदों न'नि सिलायावनो ओंखारसिगोन इसोरा अनबाय होननानै आङो गामिनि मानसिफोरखौ बाथौआरिफोरखौ बुङो आरो नंमारगौ इसोरा अनब्ला सानसे मा जागोन इयुनाव जों बुंस' हाया दा डेभेलप जायो दा जों डेभेलप जानांगौ आरो डेभेलप जादोंबो बेखायनो जाहाथे धोरोमनि बागैथ' धोरोमखौथ' मिथिखायो नोंथांमोना जोंनिया मोनबा आसार बेहाय जों बाहागो लालायलायो माइनाव हान्जायाबो मालाबा आलादायै खुङो लाइमोनाबो मालाबा आलादायै खुङो गागियाथ' गागि दंखासै जोंहा बेहाय बाथौनि बागै आं बारा बुंनांगौ बाथ्रा सानाखै खालि मात्र जोंनि आइजोफ्रा गोजोन खुसियै गावनि धोरोमखौ आजावना लानांगौ गावबा गाव न'आव गायसननांगौ आरो सोरबा न'खराव गायसननाय गैयाबा जों थांनानै रां रुफा 10-20 थाखा खांनानैबाबो बिनि न'आव माइनावफोर गोजायैनो बाथौ गायसनना आर'ज होनानै मोनथिना होनानै जोङो फोथारनानै बिसिनि न'खरखौ गोथार खालामनानै धोरोमखौ होना फैनांगौ जोंनि दुलाराय बाथौ गौथुमानो बाथौ थानदैयाव दै गोथार बानायनायखौबो बानायना होदों दा जोंना माइनावफ्रा दै गोथारखौनो बानायनो रोङानो बे आखाइ थिखांलाय दै गोथार बानायग्राया साबैसे रोंगौ दे लथान दैखौ नै गैयानो आरो बिमा माहारिनाव दै गोथार बानायनोनो रोङा दै गोथार बानायनायखौ बाथौ थानदैयाव दुलाराय बाथौ गौथुमा दोगोन लिरना होदों लिरना होआखै जानो ओरैबायदि लिरना होदों बेखौ गायनानै बानायबासो आं दैखौ गोथार जानाय मोनो आंबो गोदो गोसोआव जा गियान फैयो बेखौनो बानायोमोन आरो बेजोंबो गोजोनबोदों खिन्थु दा बे दुलाराय बाथौ गौथुमा थानदैयाव सेबखांनाय मोनथिना दै गोथार बानायनाय मोनथिनाखौ आं रायसनाबा दैखौनो गोथार जानाय मोना आरो बेनो जाबाय आरो आहाम ओं दै क्लें फोथसे होननानै खेबबा होनबा हा दै बार सान अख्रां नों फानबानि फानसे खोल खोल गोजोन दै निजा निजि हाखर दैखरनि दै मानसि दुमसि जालाखार बिलाखार होखार नों सिलिंखार बिथा आवथा बावथाय मुवा फोथार दोनों गासिखौबो गोथार जावले थांगोन रेजेदेर थांगोन खालाय दिखोना आन्थोरै मोहेर दाहर खालाम नों आफा बोराइ बाथौ दोहाय दोहाय होननानै जोङो बेहाय खुन्दुं आवा दोंबा थुलुंसि जाथ्रासि दुब्लि हाग्रा दायबा होनानै लथा गुबैयाव बान्दोबा आवा खानानै लाइजौ लाइयाव लथाखौ दोनना बाथौनि आलारिखौ सिगां फोजोंग्रोना बिदियाव रायसनग्रोना बेबायदि मावा जानो दौरिफ्रा दा बेबायदिखौ जों रोंनांगौ आरो बेसो अबेबा गथ'आ हर गेजेराव गाबनाया खाथिगोन नङाबाबो गथ' जेला जेला गाबनाया खाथिया अबेबा बार गाज्रि माबा माबि लोगो मोननानै बा आबां जाबां जालाबायफैयोना खायसे खायनै बोराय हौवाफोरनावनो जायो जौ लोंग्राफोरनावनो दा बेखौ खालामना हामबाथाय होनोसै हामारबायथ'लै बायद' नोंसोरलाय बहा सोलोंनाय होननानै बहा सोलोंनो नोंसोर लेखा नाया नालाय नोंसोर बिजाब फराया नालाय होननानै बिदिजोंबो जोङो जुमाय फाग्लाफोरखौ एसे दोरद होनो हाबाय थादों आरो माने जौ लोंबा निसा जायो बेना मोजां थिगा बिदिखौ बुहुद फिखासा थाब बारसिनो हाराय बांखा लोगो लायो सान हाबैनि सिगां जौ लोंबा न'आव हाबफैनांगौ ना जौ लोंग्राफोरखौ बुङै दा एसे जौआ बहुद खमायबाय आरो जोंनि बाथौआरिनि गेजेराव
अब्लाबो हाबा हुखा एसे थाथारो आरो जौखौ गैया खालामनो हाया माने जोङो जों हिनजावफ्रानो सङो जौआबो तैयार हिनजावफ्रानो खालामो हाबा हुखायाव हिनजावफ्रानो तैयार खालामो दा जों जौनि बेलायाव बुंबा जोंनावनो नांफैयो दा माथो खालामनो उफायबो गैला दा हाबा हुखा खुङो सारादु बायदिसिना बै गाज्रि गाज्रि मैला मैलाखौबो जौ फाग्लाफ्रासो फैनोसै जौ बथलसे होदोलै जोंना मावसिगोन दा जौ होनानै जों मावहैयो दा गोरों गोरों हिनजावफ्रा साफा साफ सिखोन हिनजावानो जा हौवाफ्रानो जा लाइमोन सेंग्रा सिख्लायाथ' गैला हाबायाव जेबो मावनांगौ गैला माने देलाय देलाय ट्रेयाव साहा होनाय आराम सेहेरा खानाय होननाय मोजांबो नुयो आरो जोंनि सिख्लाफ्रा नायनोबो मोजां जौगायो समायनायबो नुयो हाबासालि मिटिंफ्राव दे बेबो थाथों आरो बेनो आरो जोंनि जौगानाय ओमफ्राय दा बै जौ होग्राफ्रासो मावनोसै ना दा ओंखायनो जौखौ बर' समाजाबो नागारजोबनो हायो आरो हाबा बायनानैबो मैला मैलि लाइलं दुनायखं बायदिसिना जाबोर जोलाबो बिसोरसो मावो आरो दा अननोबो गोनां जायो आरो माथो खालामनो नङा होमबा दा मानसिजों मानसि अनसायलायनांगोन ना जोगारलायनोथ' हाया बिदिबा नोंनाव खाथियावनो रावबो फैया जोंहानावनो दा जा जौ लोङा नालाय हौवाया आंनाव जौ लोंग्राया हाबथारा मागो बैसागुआवबो लेंहरबाबो हाबथारा मालाबा एसे एनै बानायना दोनो आरो आंबो बैसागु मागो जोंहा बिहाव बेवहाय जौ लोंग्रा दं रायफैयो आंखौ फैनानै मानि लिडार जाखो नोंलाय जौ खरसो होनो हाया मा आइजो आफादनि लिडारनो बै बाथौनिनो बाथौआ जौ नङाबानो जाया होननानै आंखौ बायदिसिना होनलांनायखाय एसे बानायना दोनो आरो आं ओमफ्राय साइडआव माबा होयो दा बेबो फैला जोंनाव हौवाया जौ लोङा नालाय एक्सुवेलि जौ लोङाबाबो जौ लोंनायफोरजों थाफानांगौ बिसोर मा सानो गामिनि गाद्रा गुद्रा सोर बेसेबां मोजां सोर बेसेबां गाज्रि सोर मावथि सोर मा बेखौबो बैफोरनि गेजेरनिफ्राय मोनो बेखायनो आं बुरिफोरनि गेजेराव थायो बुरिफोरनि गेजेरावबो थायो लोङाबाबो आंहा बेयाव बुरि सानै बिराद लोगो दं आं दा बिसोर सानैखौ दिनै नायलांथारनांगोन आरो बे जोंहा बाबु सोरांनि बिमा जोंहा नीलकान्त बाग्लारि सारनि बिमा माने जों साथामजों आं फैबाथाय जानथि बायदि जायो आरो बे बुरि सानैखौ आं दिनै नायलांथारगोन आरो बिदि बेबायदि बयजोंबो गोरोबनो हानाय गुना जोंनाव थानांगौ आं बेसेबां रोंदों आंहा बेसेबां दन्दला आंनि फिसा साख्रियावला आंनि फिसा साख्रियावला बे देरसिन नङा नोंखौ समाजाव सोर साबसिन मोजां मोनो नों समाजाव माबोरै हाबनो हादों रोंनाय रोङै जाम्बा जला खाना फुजा बेंग्रा दिनै मादार टेरेसा बायदिया खाना फुजा बेंग्रा खुरिया बेंग्राखौ फोसाबनानै दिनै मादार टेरेसा नाम थैनानैबो दिनै दाबो कफिनाव बिनि महरा दंगासिनो दं खोमा सेवबावाखैसो दां बेबायदि आइजोआ जोंनि बेबायदि गियानखौ जों लानांगौ जौगाबाय हय जोंनि आइजोफ्रा मायाव जौगायाखै राजनिति फोथाराव जौगाबाय दिनै आइजोफ्रानो एमएलए मन्त्रि एमपि जागासिनो दिनै बियाबफ्रावबो आनसलिक पन्सायत मेम्बार काउन्सिलर जादों आसनि लाबोदों गेलेनाय फोथाराव जोंनि आइजोफ्रानो कम्फु गेलेनानै बोरला आनसारि गेलेनानै नाम खामायबाय थादों बिश्वआव मेथाइ खननानै मोसानानै सोरबा सुन्दरि महरावबो नाम खामायदों कट कासार डाक्टार उकिल इन्जिनियार जेरावबो फरायजोब्बाय जोंनि आइजोफ्रा मायाव जौगायाखै सिनेमा अभिनय एक्टर एक्ट्रिस आरो न'खरावबो जों सासे बिमायाथ' लिडार ना हम मिनिस्टार नंगौना नङा बे बिमानि मथे सोलिजोबनांगौ थांना थासान्दि बिमाया मोजां सामलायबा बिमानि आरो देरसिन रावबो गैया बिमायानो न'खरनि माइनाव जोंखौनो इसिङाव खनायाव गोगो गोथारै दोननानै सिबियो आइ बिमा माइनाव नोंनि गियानखौ जोंनो हर जोंबो नों बायदि गियान न'खराव न'खर संसारखौ मोजां लामाजों दैदेननो हाथों दुखु निदान खैफोदाफोराव जों धैर्य होनो हाथों गरसेया गरनै जाथों माइरं गरसेया गरनै जाथों रां रुफा खामायनो हाथों बेमार आजार गोबोर गेजेरनिफ्राय जोंखौ अरायबो बासाय बांगु बायदि गिलांनाङा लावथाय बायदि गोजावलांनाङा अन्थाइ बायदि गिदिर गोसो लाना थाबाय थानाङा बिमा जोंनि न'खरनि माइरंजों माइ बाख्रियाव दहाय बिमा मानो खुलुम बाथौखौ खुलुमसै इसिङावबो माइनावखौ खुलुमसै बे माइनावनि गियानखौ मोननो थाखाय जों बेखौ खुलुमनांगौ दा जों न'खराव आं बिमायानो गाहाय बिहामजो साथाम जेनेबा साब्रै बा सासे दा बिखुनजा खनसेबो बाथौ खुलुमनायखौ नुवाबा बिहामजा माइनावा खनसेबो खुलुमनायखौ नुवाबा बे बिहामजा बोरै सोलोंगोन बोरै रोंगोन
जोंहानि आइया बिदिहाय मंगलबार दिनाव हले गथाय आं खुलुमनांगौहाय होननानै बे अबा थांबाबो फैथारगोन आरो फुङाव डिउटिफोर दंबा थांबाबो मोनाबिलियाव खुलुमथारगोन आरो सिबिसालाव थाङो आरो बिस्थिबाराव माइनावाव बिहामजोआनो सानफ्रोमबो माइरं दैरं दाङो ओंखाम ओंख्रि सङो मालाबा खालाय दैफोन इसिं अखं लिरनाय गोथार खालामबाय थानांगौ बेयाव बिहामजोफ्रा इसिङाव बिमानि नामै माइनाव आलारि सा सानजा खनायाव होना सिबिनानै खुलुमनायाथ' बहुद साफा आरो बिदिनो धर्य बिदिनो सहायनाय जुदि बे बिमाया बिखुनजोआ जुदि बेबायदि आदर्शखौ दिन्थिलाङाबा बिहामजोआ गुबुन धोरोमनि खोथाथ' बादानो गावनि असे धोरोमनि मोनखानायाबो लानाय नङा दा नंखायनो जों बेफोरनो जाबाय जोंनि सिबिनाय जोंनि आदर्श जोंनि गियान बिहामजोआ बिमाखौ जेब्लायबो आइ होनांगौ आरो बिखुनजोफ्राबो बिहामजोखौ बिहामजो एसे आगौ सना आइ माइनाव माबा माबि अननानै जि हायो माने बेबहारखौ दिन्थिनांगौ होमबासो जोंखौ बिहामजोफ्रा मानिगोन आरो दा गामि खना गामि ओनसोलाव नुयो बिखुनजोखौ आइखौनो होना बुरि माने बिहामजोआ सिख्ला दंबाबो जोंहा बुरियाहाय ओरैबायदि जोंहा बुरिया रागा जागोन खालि बुरिथार जेनेबा मेगन नुयै थगन थुनायबा बुरियाव गोलैबायना बे 60 बोसोर 50 बोसोर 45 बोसोर गोख्रोङाबो बिहामजो मोनोना दानि दिनाव आथिखालाव बिहामजो बिखुनजो बा स्ट्रं सिनायलायनो हायैबो दं उन्दै समावनो दाथ' बहुत उन्दैयावनो हाबा लायोना उन्दै समनि हाबा लानायखौनो जों दा धोरोम गियान होननानै होबथानांगौ दा बिहामजोआबो हायार सेकेन्डारि पास जास्लाबो मेट्रिक पास जायो सोरबा 9आवबो जालायलांबाय बिहेखै जोंनि दा आथिखालाव लाइमोन समयसा बैसो खम हाबा जानाय मबाइल कालचार बाइक कालचार आरो गाननाया ओइ सोनाबारि फरेनारिनि फिसा फिसा फान्था फेलेब फेथेब हान्थुआव गिजि आखाइयाव गिसि माने फाथा सिथानि सुनामि ड्रेस माने मबाइलनि सुनामि मबाइलजोंनो हाबा जाबाय मबाइलजों फरायनाय बरबाद जाबाय बेबायदि आरो बेफोर सुनामिनिफ्राय जोङो रैखा खालामनाया गावबा गाव प्रत्येक बिमाया गावनि फिसाला फिसाजोखौ नोजोर होनांगौ फुंनिफ्राय स्कुलाव थांदों कलेजाव थांदों बेसे समाव न'आव हाबफैदों फरिखा माला माने फिसाया माला फरिखा होगोन बिमा बिफायाथ' फरिखायाव जेनता जिरायहैना लिरना होगोन बेबायदि 22 बोसोरसिम थागिदा होनो गोनां जागोन आथिखालाव आरो बे बैसोसिम जाय होगोन बे साक्सेसबो जागोन 15 बोसोरनिफ्राय 25 बोसोराव बे लामाबो मोनगोन बिनि फरायनायाबो मोजां हयथ' बराबा दंबा साख्रिबो जागोन साख्रि मोनाबाबो बे सोलिनानै जालांनो हागोन जों मोजां दिगथिं लांगोन आरो माने बेखौ जोङो नोजोर होनांगौ अननांगौ फिसाखौ अननाङा नङा अननायनि गेजेरजों जों गियान होनांगौ शिक्षा दीक्षा होनांगौ खिन्थु बिदि बांद्राय अननायजों जों मानसि खालामनायनिफ्राय गाज्रियावसो खोख्लैहरनाय जायो दा फिसाला सासेल' होननानै जेखौनो बियो बेखौनो होबाय जेखौनो बियो बेखौनो होबाय दा फरायनायाव उदायहैला दा मा जाबावगोन बियो दा फिसायाबो साख्रि जोबनोसै पेन्सन मोननोसै धरिल दा पेन्सनजोंबो जाहैनो हाला बैसो जानोसै थैलांसै फिफाया थैबा पेन्सनाबो जोबनोसै मा जागोन बे गथ'आ बे 15 बोसोरनिफ्राय 15 बोसोरनिफ्राय 25 बोसोरनि गेजेराव जोङो फिसाफोरखौ लामा होलांनो हायोबा जोङो थैना थांबाबो जा एसे आत्माया निर्बान मोनगोन आरो निश्चिन्त जालांगोन आरो जों दा जों बेखौनो हमथानांगौ बे रिमोनला संसाराव बे ग्लबेलाइजेसन मुगा मनो खालामनाय मुगाया फारसेनिफ्राय मनो लांगासिनो दं जोंखौ जों फात्ता मोनाखै जौगालांनायसो मोनगासिनो खिन्थु माखासेया मनो जाजोब्बाय गैयानो जालांसै दा नै माइ सौनाय खोनाला जोंनि कालचार जि दानाय सान्दुं गोसा थां खालथां खथक खाथाक माखु साल गाबनाय गैलिया अनला देनानै अनलाजों दाउजों एम्फौजों अनला संनाय गैलिया मेचिन मेक्सि फिसा फिसा लाबाय ओमफ्राय दसे अनला ओंखारबाय फिथा ओंखारबाय बानायबाय जाबाय थांबाय बोरैबा एडभान्स जादों थिग खिन्थुबा जोंनि कालचारा गोमालांदों आरो एसे थेवब्लाबो जोङो बिनि गेजेरावबाबो जौगादोंबाबो जोङो बेफोरखौबो एसे लाखिनांगोन इसान खुन्थाखौ लाखिनांगोन एसेब्लाबो गामसाबाबो आरनायबाबो जों दानांगोन संनाय खावनायाबो बिदिनो जोङो आधुनिक भेराइटिस खाना जाबाबो अनला नारजि दोलोखौ जों गारनो हाया दाबो बेफोरखौबो फोथांनानै लाखिनांगोन न'खराव बिबार गायनानै समायना खालामनाय बाथौसालियाव सिजौनि सोरगिदिं बिबारा बुंफबनानै गोजों
आलारि सावोबा मंगलबार दिनाव बा सानफ्रोमबो मोनाबिलि समाव फुं समाव सावोब्ला समायना नुनाय बिबारजों बेफोर खामानिखौ जों मावनांगोन परिष्कार परिच्छन्नता बेफोरखौ जों सानफ्रोमबो न'आव सोरगिदिं सारि बेग गिदिं गिदिं साफ सिखोन लाखिनो हाब्लासो जों न'खरा जौगाबाय होमबासो जोंनि फिसाफ्राबो जौगाबाय होननानै आङो बुंनो हागोन दा जों बेखौनो मावनांगौ इसोरनो जेबो नाङा बिबारल' नांगौ आरो बिबारबो नाङा गावनि बै बिखा सिंनि मैखुनखौ जुदि आरोबाव साबसिन बावनो हायोबा उत्तम फल जों दा गोसो ज'आ आर'ज खालामब्ला आर'जनि बेलायाव हयथ' गासिबो जिल्लायावनो दं नोंथांमोननि जिल्लायाव नङा जोंनि जिल्लायाव दं आर'ज खालामनाय समाव खनसेनो आर'जनि सिगाङावनो जिरायनानै मेनटेन डिसिप्लिन मेनटेन खालामनानै जों जिरायनांगौ आइजोफ्रा आखिथिं हौवाफ्रा आगदाथिं दा जों जिरायबाय आर'जबो खालामबाय मोसेबनानै खानाय हरसारनानै गोसो बावसोमनानै दा उनाव आइजोफ्रा माखासे फैनोसैलायना फैना जिरायफैनोसै गेजेराव खायसे हाबखाव फैनोसै खायसे उनावनो जनोसै खायसे जायगा मोनैनि नाथ्रोन नाथार हे दावलांदोहाय आंहा दासो फैदों ओरै ओरै हेन हेन आलासि फैनानै गथ'खौ स्कुलाव थिनहरनानै मानानै जोंनि एटेनसना बायो बेफोर जाबाय प्रेयारनि समाव ओरैबायदि गोसो मोदोम जिउ बावनानै आर'ज खालामनांगौ बेहायसो इसोरा गोजोनगोन इसोरा गोजोनबा जोंनि सिया गोजोनगोन जोंनि सिया गोजोनबा जोंनि थासारियानो गोजोनगोन थासारिया गोजोनबानो जौगानाय फैगोन जौगानाय फैबानो गोजोन सान्थि जोंनि गेजेराव नङा होमबा दा जों बेखौनो खालामनांगौ जोंना आइजोफ्रा दासिमबो आर'जआव लहाबनो माने गोसोखौ मुहुत्त खालामनो हाजोबाखै माने बेबायदि जोंनि गेजेराव फाव दं आरो आर'जनि समाव जायखि फैया खावब्ला नाहरनाय सोर फैदों नाहरनाय बेबायदिया थब थब जाबाय थायो आरो दा नाय बांगालफोरनि खेथ्रआव नाय मस्जिदाव हाबबा समान खुलुमनाय समान गसंनाय खुलुमनाया बायदि खुलुमो जोंनाथ' बे मोनसेल'सो बिनो आखाइया सोरनाबा हान्थुआव ओरै थाहैगोन सोरनाबा बिखायाव थाहैगोन सोरहाबा खुलुमज्रांज्रां सोरनाबा ओरै सोरहाबा ओरै सोरहाबा ओरै माने डिसिप्लिन मेनटेन गैया आरो बिथांमोना नाय मालाबा दा जों बेखौनो दुखु खालामो आरो मालानि समाव जोंनि आइजोफोरखौ सिस्टेमेटिक खालामनानै जों आर'जआव ज'नानै माने जों माला बिदि इन्टारनेटफ्राव हगारनो हागोन बिदि सानबाय थायो आरो जोंहाबो रोंगौथि गैजोबा जोंनोबो रोंनो नांगौ जोंबो फैनानै मिथियैखौ रोङै सोलोंनानै थाङो नोंथांमोननि गेजेराव जोंबो सोलोंनायानो जोंना थैजासिम जोबनो थाङा हिनजावफोरनि गुबै आखलानो जिउनि लामा मोजां आखलानो जिउ जोबजासिम मोजाङै थांनो हागोन आरो बेखायनो हिनजावफोरनि आखल दानाया मोनसे गोनां आयदाफारि दा जों बेखौनो खालामनांगौ बाथौआथ' जों बेयाव रावबो गुबुन धोरोमनि सिबियारि फैखायाखै नालाय जोंनि बाथौ सिबियारि गोजाखा बयबो खौसेनो दं नोंथांमोननि गेजेराव दा नोंथांमोना हयथ' धोरोमनि बाथ्रा बुंबाय थाबाबो खायसे बायो आंगायो बेबायदि जायो बेखायनो एसे गुबुन मोनसे डायलग होनो सानबाय आरो आङो माने बेफोरबायदि डायलगनि गेजेरबो टेनसन ओंखारो एखमबा बानाय जायो बेफोरबायदि थायो आरो नोंथांमोननिथिंथ' साकमा मानसि गैया दङ आरो मिरिबो गैया कार्बिबो गैया गैमाराना साकमा हिनजावफ्रा दा जोंना मोनसे ककिला सेन्टार होननाय दं नोंथांमोना गफुराव थांबा मिथिदां माने स्टेट आरो अरुणाचल एखे बिदिनो आरो लामानि फारे अरुणाचल नै फारे साकमाफोर आरो ओमफ्राय साकमाफ्रा आगोल जोंखौ ज' बे ककिला सेराव बाथौआव थांबा नुबा होनो आरो हाजारि होनो आरो जोंखौ बर'फोरखौ हाजारि होनो आरो साकमाफ्रा हाजारि बिलाखौ कि फायसे ककिलाखौ आइ थाखे आइफ्रायनो कि लाब फाय जों जे धोरोम फोसावनो थाङो बेखौ मिथिया आरो साकमाफ्रा ओमफ्राय दाना उनाव जों सोंबाय आरो बिदि मानो होनदों नोंसोरो जोंखौ नोंसोर बेयाव मानो फैबाय थायो मंगलबार दिनाव फैबाय थायो आरो मानोबा फैबाय थायो बेखायनो जों सोंदों गाज्रि मोना ओमफ्राय जों माने जोंनि
जोंनि धोरोमा बाथौ धर्म बेयाव बाथौ सिबियारि दं जों बाथौ धर्म फोसावनो बाथौ धर्म जोंनि आइजोफोरखौ गोख्रों खालामनो सिबिनायाव मिथिनाय आसार खान्थि फोथांना लाखिनो जोंनि हारिनि आइजोफोरखौ जों ट्रेनिं होनो फैबाय थायो खुब बालकाम करिसे होनो बिसोरो हारसाया माने गावसिनि सुराव लाङो आरो बेबायदि बिदिनो सारमा हिनजावफ्राबो दा सारमा न'से बाथौ लाबाय ककिलाया आरो बे मिरि हिनजावफ्रा नारि सुरक्षा धर्मखौ मिथिया बिसोरो नारि सुरक्षा माने आइजो आफाद नारिफोरनि सायाव बुंहैनांगौ आरो हारसाफोरनि नारी सृष्टिकारी होननानै नारी अर्धांगिनी नारी मातृ स्वरूपा भारत भूमि नारी पंच पूजा मातृ स्वरूपे पूजा करा হয় होननानै जों बुंहैनांगौ आरो मिरिफोरखौ दा बेयाव मिरिफ्रा होनो आरो बेयावबो मिरिफ्रा हारसा रोङा खाय खाय होननायखायनो फै फै होनो आरो बिसिना हारसा माबा गावसिनि रावा खाय खाय मोनबोदोङै होनो आरो हिनजावफोरखौ माने लोगो आइदोङो ओमफ्राय जा बै समाव गणेश कुटुमा अध्यक्षमोन एजिपि जोंनिया गहपुराव गहपुर समस्तियाव फार्स्ट बोसोर एमएलए अध्यक्ष जादोंमोन बा बे गणेश कुटुमजों जोङो फैबाय थायोमोन आरो बेहायनो जों गणेश कुटुमजों थानायावनो मिरि भाषाफोरखौ मिथिना मोनदों आरो ओमफ्राय जोङो एवा इसोरा आंनिबो आइदोङो नोलोगो आइदोङो मिफाकबि आइदोङो हारसाबि आइदोङो बर'बि आइदोङो हारसाबो फैदों बर'बो फैदों मिरिबो फैदों जों होननानै दा गावस्रा खुसि जायो आरो दा बिदिनि गेजेरावनो जोङो नारी सुरक्षा दाना होननानै मिरिफोरखौबो जोङो खौसे खालामहैबाय बेबायदि जोंनो अनेक भाषा नांगौ खिन्थु जों दा भाषा रोङा 126टा भाषाखौ आंथ' रोङानो बाथौ धोरोमाव ओंखारनानैसो एसे सरसा खालामो आं हराव सिरि सिरि बिदिनो लेखा रोंखानाय नालाय सरसा खालामनो हायो आरो दा जों बेबायदि सरसा खालामनो गोनां जादों आरो ओंखायनो आइजोफोरनो साहस नांगौ आरो लाजिनाय गैया जानांगौ लाजिनाय थाबाथाय बियो जेरावबो दावगानो हाया आरो साहस गैयाबा बे जेरावबो हाया साहसानो सिद्धि ओंखायनो जोङो साहस खालामनानै बाथौखौ भक्ति खालामनांगौ भक्तिया भक्ति खालामबा जों सक्ति मोनो बाथौनिफ्राय जोङो हराव सानखांनो हानाय मोजां निराला समाव सिरि मोनबा बाथौनि खोथा ओरै लिरगोन ओरै लिरगोन ओरैबायदि मोजां मोजां बाथ्रा फैयो खिन्थु सेभ जाया आरो गोसोखांनाय थाङो सानाव आरो फुङाव सिखारना खामानि मावबाथाय गैला सोरबा आलासि फैदोंनो सोरनोबा ओंख्रि संनांगौ सोरनोबा जि सुनांगौनो माइ लांनांगौ माइरं जावनांगौ सोरनाबा आर'जाव थांनांगौ हाबा दाननाय खामानियावबो जोङो न'नि बिराद लस जायो दा बिहामजो मोनबाय आंहा बिहामजोआबो डिउटि दं स्कुलाव थाङो गाज्रि मोनजानो जि गिबाय थायो सिरि सिरि हाखु दाखु मावना थानो आंहासो मेंनानै मिथिङाव लोरबां जाहैबाय बिहामजोखौ अननानै गाज्रि आरो बे हौवाया ओरैबायदि बिहामजोखौल' मावनाय नुयो बुरिखौ मावनाय नुयो दसे जिरायबाथाय मावहैयासै दा ओरै बिहामजोआसो मावगासिनो जबाय थानोसै होनो बेबायदि होनो जोंनिखौ मावनायखौनो नुला आरो खथ' दिन मावनानै जाहोबोबा बेबायदियाव जोङो खस्थ'आ जेबो नङा हायोब्ला खस्थ' खालामनाया मोजांसो खिन्थु हाराम जादा खस्थ' उनाव मस्थ' जायो बेखायनो जोङो खस्थ' खालामनायखौ जुदि बेमार आजार गैया नोंहा जुदि फिजिकेलि थिग खस्थ' खालामनाया गावनि थाखाय मोजां बेखायनो जोङो खस्थ' खालामनांगौ ओमफ्राय हारसा रावाव ओरै होनदों ओंखायनो চৰিত্ৰৰ পৰম উৎকৰ্ষৰ আৰোহণ কৰিবলৈ যত্ন কৰাটো যুক্তিযুক্ত কথাই নহয় ই এক কৰ্তব্য जोंनि কৰ্তব্য जों बेखौ मावथारनांगौ बिमा जानानै नङा जानो कर्तब्य ओंखाम संथारनांगोन नों आथिं इंग्रिबाबो सुहाबबाबो दा नै फिसालाया ओंखामखौनो सङा फिसाजोआ सङाबा संनाङा बेबायदि आरो बाध्यता हा सम्पत्तिर ক্ষেত্ৰত চহকী হোৱা নহয় মনৰ চহকী হোৱাটোহে উচিত जोङो बे सहकि आं सात दालाय न' लुबाय माबा आसाम टाइप न' लुबाय खिन्थु आसाम टाइपबो नङा सात दालायबो न' नङा दै बिदि दं होननानै आं बर' खालामबा जागोन जानो आंनि थानायखौ सम्पतिखौ लानानै आंखौ सोर सिनायगोन आंनि एसे रोंनायखौ सोर मिथिगोन बेनो आरो बेखायनो आसल मनर सहकि होवाथ' गोसोनि मनर धन धনৰ धनिকে মনৰ ধন আছে আচল ধন बेखौ जानांगौ आरो বৈষম্য সম্পদৰ পৰম আয়ত্তবন্ধ গৰাকী হোৱাটো নহয় প্ৰকৃত মৰ্যাদাৰ গৰাকী হোৱাটোহে
प्रकृत बिमा माहारिनि प्रकृत मर्यादा सासे बिमाया मा मर्यादा थानांगौ सासे बिमाया मा गुन थानांगौ सैथोनि गोसो गोथार गोसो खौसेनि गोसो अननाय गोसो निमाहानि गोसो बे मोनबा गोथार गोसोआ बे बिमानि गोरबोआव गैयाब्ला बे सोरखौ अनगोन सोरखौ निमाहा होगोन सोरखौ सहायगोन बे गियाना बिमाफोरनियाव थाथारनांगौ आरो खायसे बिमानि आखलनि थाखायनो जिखि गाज्रि जाया मानो न'खरा बिमायानो मोजां नङा बिमायानो ओरै थोरैनो बिमानावसो सिद्दा थाङो दा गिले बिमाया मोजां मोन आरो गथ'आ गाज्रि जाबाय बिमानि थाखायनो हौवा थैजाबाबो इसोरानो लिरना हरखादों सोरबा सिगां सोरबा उन थैयो हिनजाव मोजां नङा हिनजावनि थाखायनो हौवा थैबाय बे हिनजावानो हौवा गाव रान्दि जानांगौ हिनजावफोरनावल' दाय नुयो खिन्थु इसोरा जे बयखौबो लांगोन सानसे समाव उन सिगां जों बेफोर जानांगौ आरो শ্রেষ্ঠ বুদ্ধি বৃত্তি সম্পন্নতা নহয় পরম নৈতিক উৎসহে লক্ষ্য হওয়া উচিত পরম নৈতিকতা নৈতিক জ্ঞান बेखौसो जों नैतिक गियान दैविक गियान ऐश्वरिक गियान बे गियानखौ जों त्रिशक्तिर गराखी आमी मातृस्वरूपा भनी स्वरूपा आरो पत्नी स्वरूपा बिमाबो जाबाय बिनानावबो जाबाय आरो बिसिबो जाबाय मोनथाम गोहोनि बिगोमा नङा जानो जोङो त्रिशक्तिर गराखी जों बिमायानो बिसां बोलो रांगासि मैथा आजि बारि गंथाम नों सासेयानो साथाम फानथामानो फानसे फानसेयानो फानथाम जोंबो साथामनि सासे बिमा नंगौना नङा बेनो आरो অতি পরাক্রমী আর প্রভাবশালী হোৱাটো নহয় পরম সত্যবাদী ন্যায়নিষ্ঠ হোৱাটোৱে সাধু হোৱাটোৱে আদৰ্শ হোৱা হৈছে जों बिमाफ्रा एफां शक्तिशाली पराक्रमी प्रभाबशाली जानानै दिन्थिनायनिख्रुइ जोङो न्याय निष्ठता गुरै अननाय मरमियाल एकदम अनसुलि अनफावरि जानायासो जोंनि बिमाफोरनि गुबै आखल नङा होमबा बेखौनो जोङो गुबुन धोरोमफोरनिफ्रायबो जों बे आहिलाफोरखौ लानो गोनां जायो जों बिमाफ्रा खामानि मावफुंनो हानाय गोसो थांखि थानांगोन दिनै जों मा मावना फोजोबगोन दा बेखौ मावज्रां बैयाव थांज्रां खालामनानै मोनसेबो खामानि साक्सेस जाया बेबायदि जानो नाङा सिखारनायनिफ्राय सानसेयाव जों मा मावगोन बेखौ मावनांगौ बेबायदि मावफुंनो हानाय थांखि जोंनाव गोख्रों थांखिया थानांगौ आरो गोख्रोङै लिरनो हानाय फरायनो हानाय जों जानांगौ मोजाङै एबा रोखायै लिरनो हानाय जोंनाव थानांगौ आरो सुबुंनि गांनाय उखैनाय थाबैनो बुजिनो हानाय बिमाफोरनाव सुबुं सोमोन्दो न'खरनि सोमोन्दो समाजनि सोमोन्दो सुबुं सोमोन्दो गियाना जोंनाव थानांगौ होमबासो जों थाबैनो सुबुं हारिनि गोसोफोरनि गांनाय उखैनाय मा सानदों बे मा धारणा खालामदों जों एसेबाबो हमनो हायो नङा होमबा बे हमनो हानाय गियानानो जाबाय शिवारि गियान हारसायाव आध्यात्मिक गियान सुप्रिम सोल बेखौ जों शिवनिफ्राय मोननो हायो शिवआव सानफ्रोमबो खुलुमबाय थाबा शिवारि गियानखौ जोङो गोदान तथ्य जोङो मोननो हायो लिरनो हायो बेफोर गियानखौ जों लानांगौ सहायनाय आरो फोथायनाय जोंनि गेजेराव अराय थाबाय थानांगौ टलारेन्स एन्ड मा होनदों कनफिडेन्स बेफोर जोंनियाव थाथारनांगौ गोरबोआव बेनोसै आरो आइजोफोर बाथौ धोरोम जों जेसेबां सिबिदों जेसेबां मोनदों बेखिनियानो जोंनि गियान आरो बाथौ धोरोमनि आसार खान्थि थाथौ थौथाखौ जों बिजाबफ्राव मोनबाय थायो जिल्ला आन्चलिक जात आरो गावबागाव न'खर गावबागाव गामिनि थानसालिफ्राव दौरि दौसि जोंनो बैसोगोरा सुबुंफ्रा जोंनो बुजायबाय थायो बिमा गुरु बिफा गुरु शिक्षा गुरु दीक्षा गुरु फालि गुरु बिमा गुरु बिफा गुरु जोनोम होबाय फेदेरबाय शिक्षा गुरु जोंनो शिक्षा होबाय ओमफ्राय शिक्षा गुरु जोङो लेखा फरा रोंबाय सोलोंथाइखौ मोनबाय दीक्षा जों दा फैबाय धोरोम गियान जोंनि बाथौनि गियान बे जाबाय दीक्षा गुरु दीक्षा लाबाय जोङो बाथौ गुरुफोरनि बाथौ दैदेनगिरिफोरनि लेखा फरा गोरोंफोरनि स्कलार सानसुमै बिथांमोननिफ्राय जों गियान लाबाय बिनिफ्राय फालि गुरु जेथिया फैगोन ना जों बैयाव थांसिगोन जों बेनो आरो जोंनि हिनजावफ्राबो न'आ गंथाम मिथिबायना माबोरै न'आ गंथाम आं दहाय एसे होनलांदोंमोन जोनोम जानाय न'खरा
न'खर गंसे बिमाया फेदेर फोलाव जौमोन जाबाय बिलाइ हरबाय जुलि बान्दोआव हाबहैबाय बै हौवानि न'आव जुलि जाहैबाय बे न'खर मोनसे जाबाय जेथिया थैनानै थांबाय बै बारि गंथामा बै बा राजानि बिथायाव थाहैलायबाय न'आ गंथाम जोंना बिथाया मोनथाम दा बेनो धोरोमनि खोथाया सानोब्ला जोबोद गोथौ आरो गुवार गिनायबो फैयो ना नङा होमबा संसारनि खोथाखौ सानोबा गिनाय फैयो आरो जाय गिनाय फैयो बेहासो इसोर भक्ति खालामो आरो इसोर भक्तिनिसो इसोराबो बेनो एसेब्लाबो बोर सारस्रियो गोहोखौ मोनथारगोन कि मोनथारगोन बिसिनि न'खरा गथ' गथाय मोजां जागोन एसेब्लाबो लामा मोनगोन सुख सान्ति थागोन दा बेखायनो जों बेखौनो न'खराव गिबि न'खराव जों मावनांगौ ओमफ्राय समाजाव फैनांगौ जों बेनो जोंनि गुबै मावनां जोङो गोथावै संनानै जाब्लाबो देहा बानायबाल' जाला जोङो गियानखौबो बानायनांगोन देहाखौबो बानायनांगौ दा नै जिथु कर'ना महामारि बे कर'ना महामारिनि समाव भिटामिन जानांगौ जोङो जेरै अखा हायैनि सिगां साथा हमो बाथौ धोरोमखौ जोङो बाथौ धोरोमा मोले जायैनि सिगां बाथौ धोरोमा बे मुलुगाव गोमोरलाङैनि थाखाय जोङो दानो बाथौआव साथा होखानांगौ बे साथाखौ सोर होगोन आइजोफ्रा साथाखौ होनांगौ बाथौखौ जेब्लायबो खोल खोल फोजोंनानै आलारि फोजोंनानै बाथौ आरज बाथौनि आसारफोरखौ जोङो फोथांनानै लाखिबाय थानांगोन बाथौनि गियानखौ जों सावरायबाय थानांगोन होबाय थानांगोन गुबुन धोरोमनि गेजेरावबो जों ला दाला फोसाव दा फोसाव जोङो फोरोंबाय थानांगोन दिनै हिन्दु धोरोम गोबाङानो शिबखौनो जोंनि बाथौआनो शिब होननानै बुङो दा कर'नानि समाव जोङो डि भिटामिन सि भिटामिन एडभान्स जादोंना डक्टरफ्रा होनगासिनो जाहाथे बुजुआ गगा मोना बिनि थाखाय जों डि भिटामिन सि भिटामिन दा जाबाय थायो आरो एसे बोरैबा मोनबानो बुजुआं कर'नाखौ साफिजानो गिना दा बेसेरा कर'नायाबो साफिनो हायाखै आरो दा बेनो आरो साबधान साबलम्बि सांग्रां साग्रिद माने एलार्ट सक्रिय होनो हारसियाव दा बाथौखौ बे फोथांना लाखिनायनि सक्रियआ जों बिमाफ्रानो जानांगौ दा बेखौनो बे गियानखौनो जोङो लानांगौ आरो दा बेखौनो जोङो होनो जों सानो जेरैबायदि जोंनि एफा समायना सैथो बयनिसाय गोजानसिन बाथौ धोरोमखौनो जों जुदि साबना हामना खालामनानै समाजनि गेजेराव न'खरनि फोलेरनि गेजेराव फोथांनानै लाखियाब्ला बोरै जागोन दा आंना बांसिनानो हौवानि फोलेरा ब्रह्म धर्म जोंहा बाथौआरि जाबाय दाना मानिबा न'खरनि लोमजा साजा आर'जआव दा आंनि हौवानि बेमाराव आर'ज गाबनायाव ब्रह्म सर्म फैजोबदों आरो आर'ज लाजोबदों आरो दा बेयाव बिसोरो मोजां मोनो नंगौथ' आरो जों ब्रह्म जाबायहाय बाथौआनो माला आइजोफ्रा इउनिफर्म खालामनानै आर'ज गाबो एसे मोजां खाम सिफुं बर' गामियाव खाम सिफुं रिंखांबाय दानिया गोमसारबाय दा समायना जाबाय होननानै दुखु खालामो आंहाबो बे समावनो मोजां होनै ग्लेब नाथ्र'हरबाय थायो आरो माने गोसोआ एसे गलि थुनाय नङा दा बिथांमोनाबो एसे गोलाव समाज दानानै ब्रह्म धोरोम रैखा होबाय बिथांमोना दा फैनो हाला आरो जोंखौथ' खुनु खृष्टान फुक जादों केथलिकनिफ्राय फैबाबो जोंखौ हाला बेखायनो साफा साफा आइजोनि थाखायनो समाजाबो दंस जालाङो जोंनि थाखायनो मालाबा जोबनांगोन जों आइजोफोरनि आखाइनि थाखायनो मालाबा बाथौ धोरोमा बेसेबांबा गोजौआव जायगा मोनगोन आरो दिनै जारिमिनावबो नोंथांमोना नाय सैथो बाथ्रा बर' राजा जोबथा इरागदाव राजाया मणिपुरनिफ्राय रानि गदाय लाबोबाय हिन्दु प्रभाखौ बे हिनजावानो जोंनि बर' राजाखौ बर' रायजोखौ सारखार खालामनानै फोजोबबाय आहम बंस'आव सती जयमतीनि थाखायनो आहम बंस'आनो जाबाय आरो राबन सनानि लंका सनानि स्वर्ण लंका रायजोआबो खृष्टाननि थाखायनो थेर बेथेर जाबाय आरो मा बेबायदि गोबां दङ ट्रय नगराबो रानि हेलेनानि थाखायनो ट्रय नगराबो जोबस्रांलांबाय तालिबानाव सासे आइजोखौ अपमान खालामनो थाखाय तालिबान पतन खालामबाय नङा जानो बेबायदिनो दा ओंखायनो जोङो आइजोनि आखायावनो आरो हादोर जोबस्रांनायाबो बेखायनो जों साबधान थानाया मोजां आरो गावबागाव न'खर फोथांनायजों गामि बेखायनो जवाहरलाल नेहरुआ होनदों सासे आइजोखौ गोरों खालामनाय नालाय 100 जन आइजो माबा गासै न'खरखौनो गोरों खालामनाय
बिमा सासेया गोरों जाबा बे न'खरनि गासिबो गथ' साबैसे दं गोरों गैया जानो खारन बिमायानो रोंखायो नालाय हौवा सासेखौ गोरों खालामनाय माने सिरिफ हौवाखौल' गोरों खालामनाय बेखायनो दिनै सरकाराबो आइजो माहारिनि सायाव बेसेबां गुरुत्त आसनिफ्रा आइजोनिल' हौवाफोरनि गैला न' मोन्दों रेशन कार्ड मोन्दों गेस मोन्दों पासबुकआव फैसा सोबाय थायो बायदि बायदि नोंथांमोननि BTC आवथ' बांद्रायसो डेभेलप जोंहाथ' नै आसाम जाबाय आवथ' BTC जोंहा बे असमियाफोर MLA स्टाफ थानांगौ जेबो मोना जोंहाथ' हौवानि गथ'नि साख्रिनि थाखायनो जब कार्डबो गैया रेशन कार्डबो गैया जेबो गैया बेमारबो नायजानो मोना सार्टिफिकेट गांसे सरकारनि गैया केरासिनबो मोनजाया माइरंबो मोनजाया दालिबो मोनजाया दे रायजोफोर दे नोंथांमोनानो जादो दे नोंथांमोननि जौगानायानो जोंनि जौगानाय जोंनि मोनजायखौ जेबो साननाङा होननानै बुङो आरो आइजोफोरनि सायाव बेसेबां गुरुत्त होदों मुदिया होनबाय थायो देश बचाओ बेटी बचाओ बेटीखौ बासायनांगौनो देशखौ बासायनांगौ बेटी बासायनाय माने आइजोफोरखौ सोलोंथाइ होनाय गोरों खालामनाय गोख्रों खालामनाय राफोद खालामनाय स्ट्रं खालामनाय नङा जानो दा बेनो आरो ओंखायनो जोंबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ दानिफ्रायनो बिमाफ्रानो लाफा लाफा बाथौ धोरोमाव जोङो गोख्रों खालामनो नाजाबोदों दिनैथ' सागै लाइमोनफ्रा सिख्लाफ्रा साबैसे फैदों आखाइ थिखांनाय अननानै जा फिसाफ्रा सिख्लाफ्रा गैयावनो 10 जनबो गैया आरो लाइमोन फिसाफ्रा लाइमोनबो गैया साफा बुरि बुरि गोजा ओमफ्राय जोंहा फिसौ लाफादों आरो फिसौआ ओंखारथारा हायार सेकेन्डारि पास डिग्री देलाय एडमिसन लाफादों आं मिथिङाव थालांनो नागिरदोंमोन गथ'आ नायनो जि गोबा गोबायना फिसौआ गोबा हारेसमेन्ट जानानै दा बिब'जों थांफाबाय दाना बैयाव माबे आबै माथो बुरि बुरि गोजा होनबाय सिख्लाफ्रानो गैया आबैनाव गथ'आ बेखौसो थाबनो माने सिख्लाफोरनि नोजोरा ओरैबायदि आरो सेंग्रा सिख्लाफोरनि नोजोरा माने सिख्ला सेंग्राखौ नुवासैनो आबै माथो बुरि बुरि गोजासो मिथिबानो बिमा माहारिनि नालाय बुरि बैसो जानाय बिहामजो खोमसि जागोन आरो ए आंथाया आबै आंथाया नायदो होनबा कचिं आरो सेंग्रा सिख्लाफोरखौ दा जोङो बे स्टेजाव लाबोनो बिराद खस्थ' खालामनांसिगोन नाजानांसिगोन सेक्रिफाइस खालामनांसिगोन सार्भिस होबाय थानांसिगोन जोङो बेखायनो जोङो लाबोफानांगौ आरो दा दिनै नुवाखै हनै गैयानो ओंखायनो नारी अनन्या नारी शक्तिशाली जगत नारियानो सबसे देरसिन बिमा होनबानो जोब्बाय आरो मा होनबावनो दिनै आइजोफ्राबो एसे एनै रोंखायो मिथिखायो बेखायनो टाइमाबो सागै थांगासिनो दं बेखायनो आंबो बारा गोलाव बिबुंथि होआलासिनो बयनिबोसिम आंनि बियाव दुलाराय बाथौ गौथुमखौ दैदेनगिरि माइनर बिहिस्त आलासि बिथांमोननिसिम धोरोमारि खर' गंलायनानै आं मान बावहरबाय आरो बे अडियेन्सआव जिरायनानै थानाय बिमा माहारि माइनाव बिमा माहारिनिफ्रायनो हारिनि सिनायथि बाथौ धोरोमानो हारिनि सिनस्रि बे बाथौ धोरोम हारिनि सिनस्रिखौ बिमा माहारियासो मेरुदण्ड राजहारखौ सिद्दा खालामना लाखिनो नांगोन बेखायनो बिमा माहारि दिनै जोबोद मोजां जादों बिमाफ्रा फैदों नोंथांमोना हयथ' आंनिसाय रोंसिनगासिनोबो थानो हागौ थाखागोन कम्पालसरि बयबो आइजोफ्रानो एबार सांग्रां जाबाय मिथिबाय बायदि बायदि बिथिङाव दङ बेखौ आङो साबायखर आरो नोंथांमोना आंनि बिबुंथिखौ एसे सम धैर्य हमनानै खोनासंनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि खर' गंग्लायनानै नोंथांमोनखौ मान बावहरबाय आरो इयुनाव जाहाथे जोंनि गेजेराव नों दानागार आं दानागार बयबो जों जाहाथे बाथौ धोरोमखौनो रैखा होनानै ओनसोल न'खर हादोर टाउन सहरे नगरे भुयामे हाजो हायेन बिलो बिलोमा जों जेरावबो जाहाथे बाथौ धोरोमखौनो गोसार होनानै मुलुगाव जों सार खालामनानै मिथिहोनाय जों जाहाथे बाथौ धोरोमखौ आइजोफ्रा बयबो मिथिनांगौ बयखौबो मिथिहोनांगौ मुलुगाव गोसार होनाय बिबानखौ जाहाथे जोंनो गोहोखौ रुजुननो हानाय गोहोखौ बयनोबो हरथों आफा अबंलारि बोराइ बाथौआ आरो बे गिख्रंथाव कर'ना महामारियाव जाहाथे बयबो बारग'नो हाथों बेखौनो आं बोराइ बाथौनि खाथियाव खर' गंलायनानै आर'ज गाबनानै दिनैनि बे बिमा माहारि सावराय जथुमाव दान्दिसे सम बाहागो लाफैनानै
आंनि जि एसे बिबुंथि बेसेन गोसा होनो हायाब्लाबो इसेब्लाबो आं नोंथांमोननि खाथियाव बिबुंथि लाखिफैबाय बेनि थाखाय आं नोंथांमोननि खाथियाव आरज गाबनाय थाबाय आरो जों जाहाथे